हाय हेल' एभ्रिवान लोगोफोर जोंहा गुड मर्निं गोजोननाय थाबाय जोंहा फार्स्ट जोंहा बिबोनां एमावा जोंहा नुजाफैनो हाबाय मस्ट वेलकाम बिबोनां सना गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो थाखाय थेंक इउ भेरि माच बिबोनां। ओमफ्राय खबर सबर बोरै बिबोनां एसे खिन्थादो मैयानिखौ आं रागा जोंदों आं फैखांनानै मानो बेखेवना खिन्थानाय पाप्पि आं नोंखौ बिराद रागा जोंदों खोनासंखुमाबाय थादों आं असैब्य बिबोनां सना नों मानो खिन्थानाय एफा मोजां थगायनायखौ लोक्षि सारा। हेलौ सनाफोर कमेन्ट हरदो दे। ओमफ्राय जोंहा रन्जित कुमार नुजाफैनो हाबाय मस्ट वेलकाम रन्जित कुमार हा गोजोननाय थाबाय जोंहा वेलकाम खालामबाय जोंहा रन्जित कुमारखौबो वेलकाम गुड मर्निं। ओमफ्राय जोंहा बे होनदों सन्जि गयारिसो होनदों आरो दे जेखियानो जाया मानो थेवबो नुजाफैनो हादों थेंक इउ भेरि माच। एमावआलाय माथो बिब'जिनो लाइकखौनो होआसै आरो ना लाइकखौ आं होनो थिनलायनांगौ हो खिजानाय लाइकखौ आं होनो थिनबावनांगौ नोंखौ। ओमफ्राय जोंहा मा होनदो एमावा आं माला खिन्थाया आं कमेन्ट फरायफैजोबदोंथ' कमेन्ट फरायजोबदों आं नायबाय थाखादों नों मानो उनाव बेखेवना खिन्थानांगौ नोङो लोक्षि सारा आं नोंखौ रागा जोंदोंथ' खिन्थानायनि आं सिरि दोनखुमायोमोन ना। ओमफ्राय जोंहा रन्जित कुमारा होनदों सोर सोर दं एसे अन जादो सनाफोर एसे अन माबादो कमेन्ट हरदो एसे कमेन्ट हरना होदो सनाफोर कमेन्ट खालामदो अननानै प्लिज सोर सोर दङ कमेन्ट खालामना होदो दे एमावाखै एसे कमेन्ट खालामहर मा कमेन्ट खालामा कमेन्ट खालामना हर जोंहा मा होनदों आं खिन्थायाखैलै नै खिन्थायाखैबा असैब्य नों खिन्थादोंथ' खिन्थादों आं नोंखौनो खिन्थादों बायदि मोनथारदों नोंखौनो खिन्थादों बायदि मोनदों आं नों खिन्थायाखैबा सोरथो खिन्थानाय मोनथिखाथ्राखैमोन नोंनो बेखेवनानै होदों लोक्षि सारा नों मानो बेखेवना होनाय बेखेवाबाथ' मिथियामोन ना आं एसे थगायनोसो नागिरदोंमोन। दे बिबोनां सना कमेन्ट हर दे साब्रै गाहाम दङ सोर सोर दं हाबफैदो सनाफोर एसे हाबनानै एसे कमेन्ट खालामफैदो अननानै आंजों रायज्लायफैदो। हेलौ सनाफोर फैदो बिबाजैजों एसे सुखु दुखु रायज्लायफैदोलाय बिब'जों एसे सुखु दुखु रायज्लायफैदो सनाफोर सोर सोर दं सिङाव हाबफैदो अननानै एसे कमेन्ट खालामफैदो रायज्लायदो सुखु दुखु एसे हारसिं इथारबा आंबो बायोना सनाफोर आंबो नोंसोरजों रायज्लायनो थाखायनो फैबाय नोंसिनि खाथियावहाय सनाफोर एसे रायज्लायफैदो अननानै प्लिज रायज्लायदो दे अननानै सनाफोर मा रावबो रायज्लायबालाय बोरै जानो एमाव आगै मा जाखो थैखो ना माखो नोंलाय थैबाय नामा थैखो ना माखो बोरै जाखो मानसियालाय मा कमेन्टखौनो खालामा मा कमेन्टखौनो खालामा कमेन्ट खालामदो एसे जोंहा रन्जित कुमारा जोंहा अनदों थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय सोर सोर दं एसे कमेन्ट खालामदो सनाफोर सिङाव हाबबो लोक्षिफोर सोर सोर दङ
अननानै प्लिज हाबदो। आंबो हारसिं एसे बखिगासिनो रावबो गैया नै। फैदो सनाफोर एसे सापर्ट खालामफैदो अननानै प्लिज। गुड मर्निं एभ्रिवान सनाफोर गोजोननाय थाबाय जोंहा मेक्सेल बिबोनाङा नुजाफैनो हाबाय थेंक इउ भेरि माच। आं फैबाय बाजै मस्ट वेलकाम बिबोनां सना गोजोननाय थाबाय बिबोनांनिसिम थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय जोंहा लाइक होआखैबा लाइक होदो सना। रन्जित कुमारा हार हरबाय ओमफ्राय जोंहा आर्ट्रि जोंहा नुजाफैनो हादों। आं आर्ट्रिखौ बिराद दुखु मोनो आर्ट्रियाव थांबाबो नेटानो प्रब्लेम मा गेंलें गांलां गंलं लंसो बिनिया मा नेट प्रब्लेम जाबाय थायोथाय ओमफ्राय इन्टारेस्ट मोनाना रायज्लायनोबो जेबो माबानोबो उसुबिदा जायो गोसोखौनो गोजोननाय मोना नोंनि एरियायाव थांबाबो। ओमफ्राय दाना जोंहा हेल' हेल' फैबाय थेंक इउ भेरि माच बिबोनां सना मस्ट वेलकाम बिबाजैखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो सनाफोर। सोर सोर दङ हाबफैदो सिङाव वेलकाम वेलकाम बिबोनां सनाफोर नोंसिनि थाखाय दरजाया जेब्लायबो खुला। नोमबा जोंनि दरजाया जेब्लायबो फांथेनाय नङा नोंसिनि थाखाय जेब्लायबो खुला सनाफोर हाबफै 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 लोखिफोर हाबफै जेब्लायबो खुला नोमबाजैनि दरजाया नोंसिनि थाखाय हाबफै सनाफोर। ओमफ्राय जोंहा सोर दङ सोर फैदों जोंहा आं गोरिब नुजाफैनो हाबाय जोंहा आफा सना गोजोननाय थाबाय हेल' मादै जों लासै हाबफैलायबायनो जेबो नङा सनाफोर हाबफै हाबफै नोम्मानि दरजाया खुला फिसाफोरनि थाखाय दरजाया खुला हाबफै हाबफै सनाफोर हाबफै। ओमफ्राय जोंहा दैजिरो जोंहा अन होनदों ओमफ्राय आं गोरिबा मा होनदों मा ओंख्रि जाखो मादै होनबाय ओंख्रियाथ' आं संदोंबाबो जायाखै सना ओंख्रियाथ' दालियानो जागोन ओमफ्राय जोगोनार बिजौ एवदों ओमफ्राय मा होनो सबाय बिमा भाजा जागोन सना सबाय बिमाखौ एवथ'वाखै जोगोनार बिजौ मोनबाय ओमफ्राय दालिबो मोनबाय आरो ओंखाम संथ'वाखै। ओमफ्राय जोंहा आर्ट्रिया होनदों आर्टिया मा होनदों आं बिदिनो लै बाजै हो आंना बिदिनो नोंनिया बिराद असान्थि ओमफ्राय नों टाउनफ्राव फैबा ओरैनो एसे एनै होबालाय माथो जायो आं जेब्ला थाङो एब्लानो नोंनिया नेट प्रब्लेम जायो ओमफ्राय गोसो गोजोनाना रावजोंबो रायज्लायनोबो इन्टारेस्ट नाङा बिदिबा नोंनि रायज्लायनायखौबो खोनाफैया सनाफोर गोसोआ गोजोनाना। आं दानो ओंखारथ'वा मानसि जमदों आं सोर बेसे बुरजा फैयो बिनि उनाव आं दा मोखांखौ खावब्ला देखायनोसै आं बिराद देलायदों दिनै मेकआप सेकाप फुनदों सनाफोर ओरैबायदि समायना नुखारदों दा नोंसोर बागदावगोनसो आं दानो ओंखारथ'वा। ओमफ्राय दानिया जोंहा मा होनदों जोंहा गोरिबा अ होनदों थेंक इउ भेरि माच। ओमफ्राय जोंहा राजिब कुमाराबो अ होनदों थेंक इउ। जोंहा मिक्सेल लागैया मा होनदों आं गोरिब आदै होनदों। ओमफ्राय दानिया जोंहा जोंहा माबाया इनसाफ दा होनदों जोंहा रन्जित कुमारा अ होनदों ओमफ्राय गोरिबा मेक्सेल आदै हरदों ओमफ्राय जोंहा मेक्सेला मा होनदों मा एसे लासै लासैलै होनदों खोनायाखै खोनायाखै बाप्पारे एफा गोबाव रायज्लायनायखौ खोनायाखै बेंगासो जाखोना माखो बिलाय खोनायाखै खोनायाखै आगै सना खोनायाखै। ओमफ्राय दानिया लागाव मा होनखोलै बाजै होनबाय खोनायाखै नामा खोनायाखै नामा खोनायाखै खोमालाय असायब'फ्रा। ओमफ्राय दानिया जा एमावा मा होनदों आं गल गल मा गल गललै मा गल जानांगौ गल जायाखैथ' गल नङाथ' आंनिया गल नङा सिदा सिदासो नोंनासो गल जायो असायब' आंना सिदासो नोंना गल नोंनासो गल गल जायो। आं गोरिबा मा होनदों बबेयाव लोंदों हो बबेयाव लोंदों र' होनदों हो अफाय लोंदों र' होनदों। ओमफ्राय दाना बयसा बाराय हाबाब एसेबां हौ रायज्लायदों खोनायाखै आं रायज्लायनायखौ बाप्पारे एफा हौ रायज्लायबाय सयथि नोंसोर आंखौ फाग्लिसो होनोसिगोन दे। खोनाबाय खोनादोंना खोनायाखै। ओमफ्राय जोंहा रन्जित कुमारा अन होनदों ओमफ्राय जोंहा एमावा मा होनदों बे फाग्लिया मासि लेब लेब बेलाय होनदों हाबाब सनाफोर नोंसोरजों लेब लेब रायज्लायबा आं सोरजों रायज्लायबावनो नोंदायाबो बेदेसाव थाग्रा रायज्लायनो लुबैबाबो रायज्लाय मोना आंहा सोर दंबावो नोंसिनि अनगा हो पाप्पिफोर सोर दंबावो आंहा सनाफोर लोखिफोर आंनि जिउफोर। ओमफ्राय जोंहा
AST जोंहा अफिसियेल कुकिं नुजाफैनो हादों। मस्ट वेलकाम जोंहा बिनानाव सना बिनानावनिसिमबो गोजोननाय थाबाय। थेंक इउ भेरि माच बिब'खौ सापर्ट होफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर हरबाय आगै अन आरो थेंक इउ भेरि माच आगै सना। थारमाने लाइटबो गैया खोमसिथार न'आ ओमफ्राय आं दिनै बारा गोबावबो होनो हाखायाखै ओंखायनो सनजितखौ होनो सानसोदां होदो होननानै मानो होनबा बेटारिनि प्रब्लेम सनाफोर जोंहा आरटिया मिनिबाय थेंक इउ भेरि माच बिबोनां सना आं नोंखौ क'क्राझाराव थांबा एबार लोगो हमथारगोन नागिरगोन आं अट' स्टेन स्टेन ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मा होनदों जौ लोंदों मादैनो ओइ नों जौ लोंदों ना नों लोंदों ना मादों सना नों लोंदों ना आंखौ लोंदों होनदों ओमफ्राय आंना खोनाया हो गावसिगोन हो आंना खोमा हो गावसिगोन होनदों आरो मानो आंनि रायलायनाया बांद्रायबाय ना मानसियाखो हो मेक्सेला जोंहा हरबाय थेंक इउ भेरि माच बिबोनां सना गोजोननाय थाबाय एमाव बिनिखायनो लानानै खारनो गोसो जायो आं नोंखौ हाबाब सना आंबो राजिहाय आंबो राजि नोंसोरजों खारनो सनाफोर थफ्ला जुबखाजोबनाय आंना खारनांगौल' जेब्लायबो थफ्लाया रेडिखा खारनो थाखाय सोरबा लिंबानो लागाव होबाय नोमबाजैया खारनाया सनालि जा नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम जोंहा आगै सना गोजोननाय थाबाय गोरिब होनबा हागोन ना सुमु सुमु हो गोरिब हाबनो हागोन ना सुमु सुमु आरो ओमफ्राय हाबनो हायो मा हाबनो हाया बेलाय हाबनो हायो सनाफोर हाबफै ओमफ्राय दाना AST जा मा होनदों आं मा खोनाखो बाजै आं होनना बुंदों नों जिखौ खोनादों बेनो सैथो सना थिगखौनो खोनादों नों आं रेडि आं अकेहाय सनाफोर इसोर जि आं रेडि दे अके सनाफोर नोंसोर खारनो ओमफ्राय जोंहा रन्जित कुमारा जोंहा अनदों थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा AST मा होनदों आगैया लागाव बिदिसो होनबानो माथो सानदों नोंलाय आं रेडि सनाफोर सोर आंनो आखाइ थिखो दे आं रेडि ओमफ्राय दानिया जोंहा AST मा होनदों जों मा होनदों जों गोरिब सालथे होनदों आरो आं गोरिब सालथे नुबाय ओमफ्राय दानिया जोंहा सनालिया मा होनदों मेक्सेल दारि गैयै बाबु नुबाय मिनिबाय जोंहा बोरै खबरा होनबाय AST आ अन होनदों थेंक इउ भेरि माच सनाफोर गोजोननाय थाबाय नोंसोर अन थानायनि थाखाय थेंक इउ सनाफोर दिनै बिराद जारला सनाफोर लाइननि थाखाय बिराद प्रब्लेम मा खालामनो मैया बारजोंनो नानिखौ लायनाया आं खारबो दामनोनो हायाखै ओरैबायदि खारबोदोंना आङो थैखागोनसो सनाफोर खारनायानो मैयाहाय ओरैबायदि खारदोंना आं फात्ता मोनाखै बोजों मेख्ला बोजों मा जालायखादों आं अखा हानायखाय मेख्ला गाननानै लायदों आथियावनो बारा दख'ना गाननायथ' हुदा गैखाया नोमबाजैनाव आरो जि गानो बेजों थमब्लेट थाङो मानसिया बारा साजायनाय देलायनाय हुदा गैया ओमफ्राय जोंहा AST आ मा होनदों सिनायदों आंखौ बाजैनो सिनायाखैलै सना सिनायाखै नोमबाजैया सिनायाखै मेक्सेला मा होनदों दारि बेसे नायनो सना आं मुसलमानसो दारि मासैहाय सनाफोर मा होनो जोंहा बिबोनाङा दारि बेसे नायनो सना आं मुसलमान दादेरनायसो होनबाय जोंहा बिबोनां मेक्सेला ओमफ्राय जोंहा एमावआ मा होनदों आंना लाइन गैबावासो फाग्लि उरलि चार्ज बारा गैया आंनाबो गैयाथ' लाइनबो गैयाथ' आंनाबो लाइनानो दाबो फैयाखै आंनावबो फैयाखै सनाफोर लाइन गैया खोमसिसोना ओमफ्राय बाहेरायाव थानानैबो रायज्लायनो दैस्लुं अखा हादै गोनां दैस्लुंसो ओमफ्राय आं ओंखायनो मोखांखौनो देखायनो बाबाय खोमसि खोमलावबो न'आवबो खोमसिना सनाफोर मा होनना देखायगोन आंनावबो फैयाखै लाइन गैया ओमफ्राय दानिया जोंहा गोरिबा जोंहा मिनि हरबाय ओमफ्राय दाना AS आ जोंहा मा होनदों AST आ मिनि हरबाय जोंहा सनालिया मा होनदों दारियानो गैया आंना मेक्सेल
दारि ला बाबु नुयो हाबाब मेक्सिनाव बिराद दारि दंथ' आं दाख्लैहाय लोगो मोनबोखांबायना दांनायदों आंबो दारि नुयैखाय ओरैबायदि जोराव जोराव अयथासार दारि दं बेनाव सुमु सुमु खावलायाव दांना हरबाय आं फाग्लानाव मोनागुनासो लोगो मोननाय नालाय एसे बिलिरबाय दारियाव अयथासार सुमु सुमु दङ मेक्सिनाव दारि दङ आगै सनालि नों दारि गैया नुदों आंबो दारि गैया साननानै बिलिरनाय हरदोंमोन खावलायाव देनजार दारि दङ ओमफ्राय जोंहा सनजितआ माबाया जोंहा सनजित होननाय सरि जोंहा मा होनो रनजितआ जोंहा होनदों थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा एमावआ मा होनदों मोखां देखायलाय माबायदि जाखो दिनै नायना आंनो हाबाब सना आं मोजाङैनो दं मा गाज्रि थानो मैयाहाय आंहा ब्रेकआप जाबायना सनजितजों सनाफोर ओमफ्राय ब्रेकआप जानायनिफ्राय आं बिराद सान्तिसो मोनदों ओमफ्राय दा सनजितनि गस्ला थालांदों मैया गस्ला दंमोन आं बेखौ दा सावसिगोन आं दा भिडिअ बानायगोन सनाफोर सनजितनि गस्ला थालांनायखौ थाल्ला नै बे माबाया जि असायबाव एमावा आंहाथ' डाइलग हैदों एमावा खिन्थाना होबाय बे असायब'आ मालायनि डाइलग हैफुनायावनो बंग' खालामना होयो लोक्षिसारा एमावा गावबो लानो हाया हाया मालायजोंबो बियो सुत्तुर खालामना होयो बे आंखौहाय असायब' एमाव ओमफ्राय जोंहा एसटिया जोंहा अके ओमफ्राय सनालिया मा होनो मेक्सेल होननानै मिना सना नुबाय जोंहा गोरिबा होनबाय सनालि दाउलेब होनना मिनिहरबाय जोंहा ओमफ्राय एसटिया मा होनदों बे बारा बाजै खनसे देखायदो देब्रा बाजै खनसे देखायदोना आंखौ ने सना आयै लोक्षि सना देखायनोथ' जानगौमोन सानदोंमोन कारेन्ट गैयालै सना खोमसिसो रुमाव आं खोरखिखौ खेवाना खोरखि खेवा आङो खोरखि खेवबाथाय जि मैला मैलिबो हाबफैयो ओमफ्राय खोरखिखौ खेवा आंखौथ' नोंसोर नुबा बिराद मिनिगोनसो आं ओरैबायदि अलसियालै सनाफोर आं सिखौ खनालै न'आवहाय बालनि आं खुबाय गानबाय दोनबाय गारसोबाय गारसोसो दोनो आं ओरैबायदि अलसिया नोमबाजैया र' दा देखायगोन र' लिपस्टिक फुनथ'वाखैना र' लिपस्टिक फुनखांना देखायगोन आं ओमफ्राय जोंहा सनालिया मा होनदों गोरिब दारिया होनदों आरो ओमफ्राय जोंहा मेक्सेला मा होनदों सनालि दारि थानायासो अनो गोरिब सनालि बिखामानि दारिजोब मेक्सेलना बुंनांखाया गासिबो दारिजोबखासो सनालि आगै न' प्रब्लेम आगै न' प्रब्लेम न' प्रब्लेम सिन्था गैया दारि आवलाजोब ओमफ्राय जोंहा मा होनदों जोंहा आं गोरिबा र' सनालि दाउलेब मा होनदों लोंग्रोनि होनदों लोंदोंसो नामा होमबा फिसालाया दै बेथा एफा फुङाव लोंसै नों आफा नोमायानो बुरैबाबो एफा मानि लोङा नोंहा मा लाबो आं लोंगोन आफा नों दा लों आंहा बुरिखाबाय नोंहा उन्दैसो नोंनि भागा आंनो हर आं लोंगोन नोंहा लोंनो नाङा आफा हिनजाव मोनथ'वाखै मा मोनथ'वाखै दिगदार जायोना देनां बुग'आव होनना रावबो गोसोथोनाय नङा आफा आंनो लोंगोन नोंनि भागखौ ओमफ्राय जोंहा सनालिया मा होनदों नोंगौथ' दारि गैयैफोरनि गोसोआ मोजां नङाथ' मेक्सेल सना ओंहाय आं गोसोथोनाय मानि दारि गोनां जोबाखै सनालि आंखौथ' गोसोथोयो हनै जोंहा सनजितआबो दारि मिनाना बोरमा दारि दंलायलायो ओमफ्राय जोंहा गिबसनाबो बोरमा दारि दङथ' आं गिबसनखौ बिराद मोजां मोनो बिबोनांफोरखौ बे दारि गोनांबाथाय आं बिराद गोसोथोयो सनाफोर जायना गैया बिसोरबो हना ला रज'गोन सनाफोर दारिया रज'खायो जेबो नङा दुखु जानो नाङा दारि गोनांखौल' फसायदों होनबा दा बिबोनांफ्रा माखासेफ्रा दुखु मोनलायगोन ओमफ्राय जोंहा मेक्सेला मा होनदों सनालि आंनो फै सनालि अननो फै नोंखौ नुबाय ओमफ्राय जोंहा बर' सुपार जोंहा स्टार नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम गोजोननाय थाबाय आगै नोंनिसिम आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच जोंहा आगै सना हाय गुड मर्निं आब' गुड मर्निं आगै मस्ट वेलकाम गोजोननाय थाबाय लाइक होदो फंबाय सना ओमफ्राय सनालिया मा होनो थै दारिया बेसे लोंनो दारिया बेसे लोंनो बुथिजोब्बाय लोंना नों दारिया होनदों बारा दा लोङाफा नोमायानो बिदि लोङा नोंहा मानिफा लोंनांगौ आं लोंनो माखासे दोन खापसेल' लोङाफा खापसेल' जोंहा बिहामजो लायनांगौनि खोथा दं बिदि दा लोंसना जौआ बिदि लोंजाया आफा बेरे फुंजानि ओंखाम जाया मुंजाया मोनायावबो ओंखाम जायाखै नोङो सनालिया मा होनदों अनाबासो होनदों आरो ओमफ्राय दाना एसटिया मा होनो अके
हाबैलै जोंना बाजै खोनालानो हो अके हाबबायलै जोंना बाजै खोनाला आंनो नों खामानियाव थांदों नाखै सना ना दे सनाफोर जाय बेस्थ' बे जेबो नङा सनाफोर गावबागाव खामानियाव मोजां माव मोजाङै गावखौनो साबधान लाखि देहाखौ मोजां लाखि बयबो मोजाङै थानांगौ सनाफोर बयबो जिखिनि टाइमावहाय नोंसोर टाइम मोनो आंखौ सापर्ट खालामबाय सनाफोर आंबो नोंसिनिसिम अननाय हरगोन जेब्लायबो नोंबा जे नोंसिनिसिम अननाया थाबाय थागोन सनाफोर थेंक इउ भेरि माच ASD बिबाजैखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय आगै ओमफ्राय जोंहा गोरिबा मा होनदों जोंहा गोरिबा होनदों थेंक इउ भेरि माच फिसाला ओमफ्राय मेक्सेला मा होनदों बर' सुपार स्टार दे लोगो जादो सनाफोर मेक्सेलाखै दे लोगो जादो आं ब्लु नांगौबा ब्लु होगोन ब्लु नांगौबा ब्लु खिन्था आगै फंबाय जोंहा बर' स्टार बहा थांखोथाय जोंहा फंबाया र' कमेन्टआ थाबोबाय नामा सनाना ओमफ्राय र' नागिरफिननि आं कमेन्टआ थाबोबाय नैबेहायनो आं ब्लु होनानै होनि दे लोगो जालाय सनाफोर लोगो जालाय बे आगैया फैखायो आंनावहाय बर' स्टारा सुपार स्टारा फैखायो आगै आंनाव आंसो बे आगैखौहाय साब खालामनो रोंदोंना रोङाखैमोनथाय दाहायसो चेक खालामफिननांसिगोन आगै आंनाव कमेन्ट मोनसे गारनानै दोनलांहाय सना दे आं चेक खालामफिनो आं नोंखौ दंना गैया बायदि मोनदों जिखुनु जाया दा चेक खालामबा मोनफिनखागोन थाखागोनदां आं मानो होनबा आं कमेन्टखौ चेक खालामनानै हरफिनखायोबा ओमफ्राय दानिया जोंहा सनालिया मा होनो बेखौ फरायखांखाबायगोनहाय ने थ' दालिया बेसे बेखौ फरायखांखाबाय सनाफोर आङो र' बावलायलांबायसोहाय अखा हाबायलै बाजै अखा हाबायलै जोंना बाजै खोनाला सरि अखासो हाबाय होनदों ने सना ने आं दस्रासो बुजिदों आं खामानियावसो हाबबाय होननाय खोनादों अखाखौ नायस्लाबाखै सरिहाय आगै सना मानो होनबा लाइनबो गैया ओरैबायदि मेगना मोजेजे मेगन बिसिनासो फरायगासिनो दं आङो ओमफ्राय जानानै बेखौ फरायखांखाबाय आगै बिबार जोंहा बिनानाव सफैनो हादों मस्ट वेलकाम गोजोननाय थाबाय आगै बिबार हेल' आब' बहाथो नोंलाय आं कारेन्ट गैया सना खोमसिसो बेटारिबो गैया थेवबो आङो होबावबाय दसेबाबो सनाफोर समा नेनानै थाबाय थाया ओंखायनो आङो 1 घन्टाबाबो होनोसै बा आधा घन्टाबाबो होनोसै ना होबाय सना ओमफ्राय दाना लाइक दा होनो थेंक इउ भेरि माच जोंहा आगै बिबार नुगोन र' सना नुगोन र' दसे उनाव नुगोन सिन्था खालामनाङा दा दसेबाबो मोखां देखायगोन आं ओमफ्राय दाना जोंहा मेक्सेला मा होनदों अनामिका बाजै मिनियाखै हो बोरैबा खोनादों मिनियाखै माने आं बुजियाखै सना माखौ मिनिनो लोखि माखौ मिनिनो दे बुंलाय माखौ मिनिनो ओमफ्राय मिनिदों ओमफ्राय जोंहा गोरिबा होनदों ओमफ्राय सनालिया मा होनो गोरिब दारिया ब्रेकआप जादों नामा फै आं लानो फै होनबाय ब्रेकआप जादों नामानो दारिया फिसाला हनै लेंहरबाय लाग्रायाबो जोंहा मेरलाखा एभेलेबेल सिन्था जानाङा एथ' लासै फरायदों हाबाब माबायदि फरायबावनांगौ सना आं फरायगासिनो दं लोखि नों मिथिखायोना आंखौ माबायदि बांद्राय बुंबाय थाबा आंहाबो आन्दायगोन ना मोननाय नङा देनां बेबायदि बुंजाबाय थाया सानफ्रामबो मेगन नुवा नाबा नुवा होनबा सोर लागोन आंखौलाय मेक्सेला होनबाय बिबार फैबाय ना मा होनदों आरो ओमफ्राय जोंहा बिबारा मा होनो थैखागोनलै आब' नोंजों होनना मिनिहरबाय ओमफ्राय दाना जोंहा एसडिया मा होनदों थोद आंनाव दारि गैयाथ' बाजै होनबाय दारि गैयानो हाय एसेदों दारि गैयानो हना ला सना हना ला लोखि हना लाबानो रज'यो दारिखौबाथाय सिन्था खालामनाङा दारिया रज'खायो हना ला ओमफ्राय जोंहा सनालिया मा होनदों मेक्सेल सना होननानै गाबहरबाय गाबनाङा लोखि गाबनाङा मेक्सेला जोंहा रावबो गैखाया गाबनाङा सना ओमफ्राय दानिया मा होनदों एमावा जोंहा मा होनदों गैला नेट जाबाय आंना फाग्लिया मा होनदों गैला नेट स्ल' जाबाय आंनियाना नोंना बाल एमावा गै नोंना दे जेबो नङा सना जाय गैया बे थांबाय आरो जेबो नङा बिबारा मा होनदों दारि लाभार्सना मिनिबाय जोंहा सन्जय गयारि नुजाफैनो हाबाय जोंहा गोजोननाय थाबाय सन्जय गयारि वेलकाम खालामबाय जोंहा मस्ट वेलकाम जोंहा सन्जित किसना लाइक दा होनदों थेंक इउ भेरि माच ओमफ्राय गोजोननाय थाबाय गोरिबा जोंहा ओमफ्राय मेक्सेला जोंहा मा होनदों बिबानाव सनाया आंनो मानो गाबखो सनालि मानो गाबखोनो गाबनाङा ओमफ्राय जोंहा सन्जितआ मा होनदों
एस टि मरा होनहरबाय, ओमफ्राय जोंहा सनालिया सनजित दा होनहरबाय, ओमफ्राय दा बिबारा औ मेक्सेल फैबाय, ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ मा होनदों आंना नेरफेक हो आंना नेरफेक जोब्बाय ना मा होनदों जोब्बाय, सनजितआ बाय होनबाय, सनजितआ थांबावबायसो थाबावलासो नै आंनावहाय नेटपेक जोब्बायनो, दे सनजित दे बाय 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 सना बाय, नेटपेक जोब्बाय मोजाङै थांना उन्दुहैदो बाय। ओमफ्राय दानिया जोंहा एस डिया मा होनदों ओइ सनजित मानो फैखो बेवहाय होनदों, ओंहाय सनजितखौ होखारहर मानो फैखो, ओमफ्राय सनजितआ मा होनो गावहा रायदावानो होनना गाबबाय, सनजितआ जोंहा सनालि मैसो होनहरबाय, नै मैसोसो होनबायहाय, ओमफ्राय दानिया आं गोरिबा मा होनदों सनालि होनना गल' जाबाय, बिबारा आब'खौ आं नुवाखै होनना फैबाय, नुवाखैनो सना र' दा नुगोन लोखि, कारेन्ट गैयैखाय ओंखारथ'वाखै बिब'आ, कारेन्ट गैयाबा नोंब'आ खोमसि जायोना, माबा गोसोम नुयोना नोंब'खौ, ओमफ्राय कारेन्ट दंबाल' एसे गुफुर नुयो नालाय देन्जारसो नोंब'आबो खम नङा लफायनायाव बिबोनांफोरखौ। ओमफ्राय दानिया एस डि आं फैनो मोना नामा होनबाय, फैनो मोनो सना फैनो मोना जायो लोखियानो। ओमफ्राय जोंहा बड' स्टारा मा होनदों ओंखाम जाबाय नामा आब', आं जाथ'वाखै सना, जोङो आं दाहाय 12थायावसो जागोन, नानि फैखांबासो जागोन, दा जाथ'वा, दा जागोन, ओरैनो ओंख्रियाथ' दालिथ' मोनखाबायानो, ओमफ्राय सबायबिमा भाजा जागोन जोंना ओंख्रिया दिनै, ओमफ्राय जोगोनार बिजौ एवबाय, माखासे मोनबाय माखासे मोनाखै आरो। ओमफ्राय दानिया जोंहा आखाइ सुना सनजित बोरमा दारि गेन्द्रा नुदों, ओंहाय बोरमा दारि लायो बियो। ओमफ्राय दाखाय बिबारा मा होनो दादा सनजित होनना मिनिहरबाय, सनजितआ मा होनो आं अनल' खामानियावनो आं अनल' खामानियाव होनदों आरो, मा खामानि मावलायखो नोंहालाय, नोंहा आंनाव फैबाथाय मा खामानि मावो मेक्सेल, ओमफ्राय मा होनो बाजैया हनै बिबार बोरैबा मिनिथारदों, मा खोनालायखो नोंहालाय, मा खोनालायखो हसायब'। सनजितआ जोंहा मिनिबाय, ओमफ्राय सनजितआ जोंहा बिबार अनल' होनहरबाय, एमावा होनबाय, ओमफ्राय जोंहा सनजितआ सनालि मैसो हारिनि जै होनहरबाय, मैसो हारिनि जै सनजितमोन जै, सनजितमोनहानो मैसो हारि। मेक्सेल मैसो हारिनि जै बिबोनां। ओमफ्राय दानिया जोंहा गोरिबा होनदों, ओमफ्राय एस डिया जोंहा मा होनदों नों दाफै सनजित होनना मिनिहरबाय, ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ मा होनदों एमाव कब्रा होनहरबाय, कब्राया दिनै चार्जबो गैयानो नेटबो गैयानो कब्राना। फाग्लाया डक्टरानो मा मोसौ खायो बियो, सामफ्रामबो मोसौ खानायल' खिथायो डक्टरानो, बालायलाङोलै आं बिदि डक्टरखौ। एमाव बिबोनां सनालिया मा होनदों बोरमा हारिनि जै सनजित होनना मिनिहरबाय। ओमफ्राय दानिया जोंहा सनजितआ मा होनो एस डि मैसो हिनजावा लाना खारजागोनबो हो, मैसो हिनजावा लाना खारजागोनबो होनदों। ओमफ्राय दाना जोंहा एमावा हाथायाव हरैबाय, गाबहरबाय, जोंहा गाबनाङा सना गाबनाङा, नेटबो स्ल'नो गासिबो स्ल'जोब एमावना, रायलायनायाबो स्ल' गासिबो स्ल' गैलाहाय एमाव आगै सना। ओमफ्राय एस डिया मा होनदों बाजै बेलेग कब्रा नांगौमोनलै, एमाउन्टाव मोनो सना, एमाउन्टाव आगै नोङो अर्डार हरबानो जाबाय, नै हर सना अनलाइनजों हरबानो जाबाय, एफा खस्थ' रावबो थांनांलाया, हरखायो बे जेबो नङा एमावा, दाख्लैसो सनजितआबो लायदों बेनावनो, एमाउन्टाव लायदों। मोजां सनजितआ सनालि मैसो होनबाय, ओमफ्राय दाना आं गोरिबा होनबाय, सनजितआ होनबानो र' नेटपेक सोगोरनो होनदों आरो। ओमफ्राय जागै बिबारा मा होनदों नोंलाय बहा नुदों मेक्सेल आब'खौ होनो आरो, बहा नुदोंथाय मिथिला। सनालिया मा होनदों बोरमा हारिनि जै होनबाय आगै सनालिया, ओमफ्राय मेक्सेला मा होनदों दा खिन्थायानो फुथ्ला बायदि देलायदोंनो, र' आं दा ओंखारगोन बेसेबां देलायदों आं बागदावखांगोनसो, बेसेबां देलायदों आं। ओमफ्राय दानिया गोरिबा होनदों, ओमफ्राय एस डिया जोंहा मा होनदों एमाव फैदो बेलेग खब्रा लायनो फैनानै फैदो,
ब्लेक कब्रा लायनो फैबाय नाबानाव मोनो एमावनाव मोनो एमावआनो फानखायोना नै एमावआ जों हाथायाव हरफैबाय गाबबाय मानो आं मोजांखौ खिन्थादों नोंहा नोंनि सेलखौसो नायनांगौ ना एमाव मोजांखौ खिन्थाना होबा नों मानो बिदि जे जायगायाव नोंहा फाननो हाबानोथ' जाबाय नोंहा नोंनि सेल नोंहा नोंनि फैसाखौसो नायनांगौ ना जाम्बालाय आगै सना हैद नों बिदियावनो बिदिहाय गासिबो स्ल'जोब नेट टेट गासिबो स्ल' बेनिया ओमफ्राय दाना जोंहा बिबारा मा होनदों ओइ बिदिसो मेक्सेल होनना मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा एसडिया मा होनदों सनजित दंबा हरदो ब्लेक कब्रा सनजितआ जानो जोबगोन ना मागोदाय दाख्लै सनजितखौ आंनो दोनलांदोंमोन एमाउन्टआव खम खस्थ' जादों अखाजों बारजों सोङै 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 रेनकटआबो लामा ससेयाव अन्थाइ फैबायबा रेनकटआबो बुसिजोबजाबाय ओमफ्राय दाना ससे समाव साथा हमलायबाय साथायाबो बारजों उरायखोलांलायबाय बे बिसमुरि नाबा खन्दायावनोहाय बिफां बारिथारना अयथासार साल बिफाङाबो बायसिनहां बारजोंनो ओरैबायदि खस्थ' जाखादोंहाय सनजित फाग्लाखौ दोनलांनाया ओमफ्राय सनजितआ मिस्थि थरसेखौनो जाहोलाङाखै आंखौ पाप्पिया ओमफ्राय जोंहा आगै बिबारा मा होनदों कारेन्ट गैयाबाबो सानाव दंना आब' सान गैयाहाय सना कारेन्टबो गैया आं जिसो सुदों हय अखा हाबावनोसै हनै खोमसि जाजोब्बाय ओमफ्राय जोंना अखा हादैयानो रानाखै हनै अखा हादोंमोन ना मोनानिया खन्द' बाय खन्द' बिराद हादों खोमालै अखाया ओमफ्राय ओरैबायदि दाखोर जादोंना दाखोरखौनो सिबबाबो सिबख'नो हायाखै आं दा फुङावहाय मालिकआबो बुरिना आं थानाया आंहा न' गैयाहाय सनाफोर आं बारासो थायोना ओमफ्राय आं गोरिबा मा होनो सनालि मादै होनना बुंहरबाय ओइहाय आफा सना ओमफ्राय जोंहा नाबा सनालिखौसो गाबज्रिदों ने जोंहा फिसालाया ओमफ्राय जोंहा सनालिया मा होनदों मेक्सेल होनना गाबहरबाय ओमफ्राय दाना जोंहा सनजितआ मा होनदों एसडि एमाउन्टआव दं नोंहाय एमाउन्टआव दंथ' आरो दाख्लै सनजितखौ लायदों ना नों एबार सनजितखौ लाना थांनो हागोन एसडि नों सनजितखौ लाना थांदो सना आं दोनलांनो हानाय नंला दे आं दाख्लै दोनलांखांखाबाय सनजितखौ नों सनजितखौ लानानै थां सनजितआ दोनलांनो हासिगोन सनालिया मा होनदों आफा गोरिब होनबाय ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों आं बिजि अनल'खा लोगोफोर र' होनदों नोंहा मा सामफ्राम बेस्थ' जायोब्रा हिनजाव गोनांथां फिसा गोनांथां आं हालाहाय बे सनजितखौबो ओरैबायदि बेस्थ'ना बेसारा हिनजाव दंगोनहाय फाग्लानावहाय थगायसो खोमा फाग्लाया फुरा सिंगेल होनबालाय सिंगेल नङाहाय बियो आंनावनो दाख्लै गस्ला थालांदों होननायखौलाय मा सानखो नोंसोर लोगोफोर सनालि ससेल' सेंग्रा बियो हाफ सेंग्रासो ओमफ्राय जोंहा एमावा मा होनो जाला आंनाव होनदों आरो ओमफ्राय मेक्सेला मा होनो सनालि नेट प्रब्लेम जायाखै ना मा होनदों आरो नेटआ दिनै प्रब्लेमखा खोमालै बयनावबो नेट प्रब्लेमखा खोमा दिनैहाय ओमफ्राय बिबारा मा होनो मेक्सेल आब' अनामिकानि सानबो गैया खोमानो सान नङा सना खोमसिसो अखा हानोसो नागिरदों जोंनियावहाय ओमफ्राय मिथिया दस्राफोरजों मा दस्राफ्रा बोरै दस्राथिंजाय ओमफ्राय दा सनालिया मा होनदों जागोन मेक्सेल दारि सना होनदों मेक्सेला सानमानि बिबार होनदों आरो ओमफ्राय दाना एसडिया मा होनदों फैदोब्रा एमाव होनदों ओमफ्राय जोंहा एसएम आगै नुजाफैनो हादों एसएम आगैनाव आं मैया थांनो हायाखै आगै सना बिराद प्रब्लेम नै दिनैबो थांनो हागोन हायाथाय सना बेटारियानो गैया लाइन गैयाना जोंनियावहाय अखा मैया बार फैबाय अयथासार अखा हाबाय सना थांनो हायाखै आं लोखि नायनोसै सोर सोरनाव थांनो हायो नाजागोन र' एसेबाबो थांनो कारेन्टआ जुदि फैयोबा सनाफोर ओमफ्राय दाना हेल' फैबाय आगै सनाया लाइक होदो आगै लोखि लाइक होआखैबा गोजोननाय थाबाय जोंहा बिनानाव सनाखौबो मस्ट वेलकाम बराय हरबाय आं आगै सना आंनि लाइभ स्ट्रिमावहाय ओमफ्राय दानिया जोंहा मेक्सेला मा होनदों सनालि सना दागाब होनहरबाय मेक्सेला जोंहा ओमफ्राय मा होनदों एसएम भेरि गुड मर्निं तेरे हे इन्टिजार था होनदों आरो जोंहा मेक्सेला गैया ओमफ्राय दानिया जोंहा बिबार आगैया मा होनदों कारेन्ट गैयिखाय खोमसिनो आब'आ सानबो गैया दां बुंदों आं मेक्सेल ओंहाय आगै सानबो गैयाथ' अखासो हानो नागिरदों जोंनाव ओमफ्राय थेवबो आं नानि ड्रेसफोरखौ सुदों मैलाखाय नानि ड्रेसफोरखौ सुदों आं मैला नुनायखाय गाबोनथ' सान्देखा नालाय दिनै रानाबाबोथ' दिनै दै सिरिबाबोथ' गाबोनथ' रानगोन ना बिदि होननानै सुदों आं ओमफ्राय दाना एसडिया मा होनदों खारबाय नामा एमावा खाराखै दं एमावा मा होनदों नोंमारगौ होनदों आरो ओमफ्राय दानिया जोंहा एसएमआ मा होनदों आं उन्दुनो ओंखारदों मेक्सेल ओमफ्राय मानो बिफा थाब उन्दुनांगौ आगै सना मोनायाव उन्दुनाय जायाखै नामा मोनायाव उन्दुनाय जायाखै हनै आङो बिबोनांफोरनोहाय ब्लेक कब्राखौहाय रानगासिनो दङ नोंहाबो नांगौबा नाजावाखै
एसे मागै सना नांगौबा नाजाव र' थाथ'। ओमफ्राय दाना गोरिबा जोंहा अन मेक्सुला मा होनदों बेखायसो होनदों अनामिका बाजै दे मोखां देखायदो होनदों आरो मोखां देखायदो होनदों। ओमफ्राय दाना जोंहा एसटिया मा होनदों खोनाथाराखै आं जेबो होनदों। गैलाहाय खोनायाखैनो हाबाब एफा भलिउम फुल होना रायलायनायखौ खोनायाखैनो। आं होख्रावनांगौबा दा फदायानो जिजोबो नोंसिनि खोमाया। ओमफ्राय गोरिबा मा होनदों हिनजाव नांगौ मादै उसायब' नोंखौ आं दानो हिनजाव लानो होथ'वाना दानो दारियानो दासो खिलिहांदों एफा माने दारिबो रज'थ'वाखै र' मोनगोन सना एसे थाबाव एसे नेथ' मोनगोन र'। ओमफ्राय मेक्सेला मा होनदों मा होनो वेल नाइट डिउटि मावदोंमोन नामा एफएम होनदों आरो मिथिलाहाय आगैयासो मिथिसिगोन। आंबो खोनाथाराखै जेबो होनदों। हाबाब मानो खोनायाखै जाखो नोंसोरलाय एसे भलिउम होयै रायलायनायखौ खोनायाखै सनाफोर खोनायाखै आं नोंसोर आंखौहाय मिनि जाहोगोनहाय सनाफोर एथ' होख्रावना रायलाय होनांगौबा दालाय खोनादोंना खोनायाखै आं बिराद गोबार रायलायदोंथ' खोनायाखै सनाफोर खोनामाराखै दा नंगौना नङालै खोनामाराखै सनाफोर खोनाबाय दा आंबो खोनायाखै जेबोनो हाबाब जि गोबार रायलायबाय आं हिनजाव नांगौमोन मादै नुबाय मोनगोन आफार' नेथ' दसे नेथ' सना मोनगोन। ओमफ्राय जोंहा एसडिया मा होनदों मेक्स मा होनहरबाय। ओमफ्राय जोंहा सनालिया मा होनदों फै आं लानो गोरिब सना होनहरबाय। ओमफ्राय आगै बिबारा मा होनदों नेट पेक मा होनो गैयैफोरनो नेट पेक सोना हर आब' मानो बायो बुंखो नाम्बार हरबा सोना हरगौमोन आं। नाम्बार हर सनाफोर नाम्बार हरना दोन आं सोहरगोन दा बयनोबो एसे हरगोन आं 10-10नि रानना हरगोन आं 10 थाखानि नेट पेकआ जाया होमबा। ओमफ्राय लिङिया आंनाबो होनदों हो लाइन गैया आंनाबो होनहरदों। जोंहा एमाउआ आंनावबो गैयाहाय सना लाइन गैखाया आं होखादोंना सनजिबखौ होग्रोहोदों होदे जेबो नङा आंहा बेटारि गैया थाबथाखादों। सनालि नाम्बार हरदो खोमा होनदों। ओमफ्राय दा मेक्सेला मा होनदों एस बाजै भलिउमखौ खोनाथाराखै बारा बबे गुदुङाव रायज्लायदोंब्रा हाबाब आगै सना आं बिराद खरा रायलायदों आगै खोनायाखै दाबो खोनायाखै आगै सना इसिबां होख्राव रायलायदों आं दा खोनादोंना खोनायाखै दे बुंलाय। जोंहा थै मिसेस मा होनोथाय थै मिसेस राव हर गोरिब सनानो मिसेसाव हर गोरिबनोहाय मिसेस हरनो थिनदों। ओमफ्राय दाना जोंहा सनजित मा सनजितल' होनदोंहाय सरि आंहा बे सनजितल' होनफ्लांबाय थायो मेगनानो। ओमफ्राय दाना सुमितआ मा होनदों सुमित ब्लग नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम बिबोनां सना जोंहा 11 लाइक दा होनो गोजोननाय थाबाय बिबोनां आंखौ लाइक होफैनायनि थाखाय आंनाव नुजाफैनायनि थाखाय बाय डिउटियावसो आं आयु बाय होनबायबोहाय बाय होनबायबो बिबोनाङा। ओमफ्राय जोंहा एसिमा मा होनदों आगै सनाया मा ओंख्रि जाखो मावजि मेक्स नुबाय। ओमफ्राय जोंहा आगै बिबारा मा होनदों आंजों गुदुङाव दं बे मेक्सेलना मिनिबाय एन्जर गुदुङाव दं होननानै बुंहरबाय जोंहा आगैया ओंहाय आं खोनादों आंथ' बिराद रायलायदोंथ' गोबारै नोंसोर मानो खोनायाखै सनाफोर एकदम फुल भलिउम होना रायलायदों दा खोनादोंना खोनायाखै दे सोर खोनायाखै बुंलाय। ओमफ्राय दा सनालिया मा होनो सुमित दारि गोनां गाबहरबाय। ओमफ्राय जोंहा मा होनदों एमाव बोरो होनदों। ओमफ्राय जोंहा एमावा बोरै जाखो नुबाय। ओमफ्राय जोंहा सोमखोर बसुमतारी नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम सोमखोर गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय आगै। जोंहा आगैया हाय नुदों आरो लाइक होआखैबा लाइक होदो आगै। दाना एसटिया मा होनदों सनालि नानि होनहरबाय। जोंहा एसएम आगै सनाया मा होनदों एमाव ओखि मा ओंख्रि जाखो होनदों। एमावा जोंहा नेट पेक गैयानोहाय नेट पेकलायनो नेट स्ल'नो ओमफ्राय बेटारिबो गैयानो। ओमफ्राय जोंहा खिथाहरदो सना। ओमफ्राय जोंहा सनालिया मा होनदों आदा एसडि होनबाय मा आदा एसडि होनबाय। ओमफ्राय दाना जोंहा बिबारा मा होनदों र' दसे आब'
बिदांनियाव थांनो दे आगै थां दे। ओमफ्राय जोंहा ASD जोंहा अफिसियेला मा होनदों खोनाथारा सं जेबो आयै सनाफोर मानो खोनाया आरो आं मबाइल गंसे खोनासंनाय थानोसैहाय बेयावबो बेटारि गैया नै बेसेबां खोनादों आयै सनाफोर मानो खोनाया आरो आं मबाइल गंसे खोनासंनाय बिराद स्रा स्रा खोनादों नै सनाफोर बेहाय नोंसिना मानो खोनायाखै ओमफ्राय नोंसोर मानो खोनायाखै जाखो आं ओरैबायदि गोसा गोसा रायलायदोंना बिराद गोबा रायलायदों सनाफोर आङो ओमफ्राय दाना रथ' आं थांथ' बैसोर रथ' आं थांथ' बैसै सनाफोर थांथ'नोसै आरो ने ओमफ्राय दानिया जोंहा कनिमाया मा सफैनो हादों कनिमा आगै जोंहा वेलकाम खालामबाय हाय आब' मा ओंख्रि संगोन आगै सना दालिसो सबाय माबा भाजा ओमफ्राय जोगोनार बिजौ एवनायसो लोखि ओंख्रिया बेनो जोंहा वेलकाम खालामबाय जोंहा आगै सना लाइक होआखैबा लाइक होदो ASD जोंहा अन सनाफोर ASD अन दं ओमफ्राय जोंहा मेक्सेला जोंहा हरबाय थेंक इउ भेरि माच सोमखोरा ओमफ्राय ब्लेक होनबाय सोमखोरा मा ब्लेक होनथारो खोमसिसोहाय आगै सना ओमफ्राय दानिया जोंहा ASD मा होनो आब' अनामिका वाइटि बेसे जाखो आंनिया दाबो थाङाखैहाय आगै दाबो रानिं खिन्थामालाय माथो जानोब्रा खिन्थाना होनसै आं दासिम आगै नाबाल'सो थांदों 800 सिमखौनो थाङाखै एबारावसो थांहां जादों दाबो बेसेखिनिल'सो थाङाखै आरो थांहांहांसो जानानै दङ आंनि आगोलावथ' गैथारामोन गैथारियावनोथ' आङो WTखौ नाबाखौ WT गैथारिनोथ' आं नाबाखौ होनाय जादों आगै सना दाबो थाङाखैनो बेसेखिनिल'सो ओमफ्राय आंनिया बिराद खम फैयो मानि थाखाय फैयो आं बुजिनो मोना आगै नोंसोर जेनेबा होबाय थाग्रा नोंसोर मिन्थियो खोमा आगै आंनिया ना 2 घन्टा गाहाम होबाबो 9 गाहामल' फैदों आगै आं बुजिनोनो मोनला नोंस्राथ' फुराना जाबाय नोंसोर मिन्थियो खोमा एसेबाबो खिन्थानो हागौमोन आगै नों मिन्थिनायखौ खिन्थाहरलाय अननानै मानि थाखाय बिदि जायो एफा खम फैयो बुजिनोनो मोनला आङो मालायफोरा माथो बुरजा फैयो होनना बुङो ओमफ्राय आंनिया बिराद खम फैदों साननिया नै दा 2 घन्टा होबाबो आगै 10खौनो बारनाय फैया बिदिनो 9 बा मालाबा 10 ओमफ्राय हाइस्ट एखमबा 11 बिसिमल' फैथारो आगै मानि थाखाय बिदि जादों आं बुजिनो मोना अननानै एसे खिन्थाहर नोंसोर मिन्थियो नोंस्रा गोबावबो जाबाय नोंसोर सिनियर जाबाय आगै मिन्थिनायफोरखौ खिन्थाना हो अननानै ओमफ्राय सनालि आंनि फेसखौ मोनथियो नामा होनदों आरो ओमफ्राय दानिया जोंहा एसेमा मा होनदों गोरिब आदा मा ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय दाना जोंहा ASD मा होनो आंखौ रावबो सिनायला बाजै आं सिनायाखैलै सना नों सोर जाखोथाय आं सिनायाखै नों खिन्थाबासो सिनायगोन दा माथो खिन्थायाबो ओमफ्राय दाना आं गोरिबा जोंहा होनदों ना एपिसो नामा ओमफ्राय दानिया जोंहा मेक्सेला मा होनदों ना माबासो ना गिबसनसो सोर जाखो आंथ' सिनायासै सना ओमफ्राय जोंहा मिस्थि जाहोआखैबाबो अननाय दं होबाबाय खोमा बाजै नोंनो सनजिरानो मा होनदों मिस्थि जाहोआखैबाबो अननाय दं अननायथ' होबोबाय खोमा बाजै नोंनो सनजिरानो बहा अननाय होबोबाय बाल गैथ'वा साना गैथ'वा जेब्ला मोनो नोंसिनि खिन्थाहरगोन र' आंथ' अफेरा रायलायखायो नालाय दासो कारेन्ट फैबायहाय सनाफोर फैबाय लोखिफोर र' दे सनाफोर दासो कारेन्ट फैदों हाब्बाब खामथारबायहाय दासो कारेन्ट फैदोंहाय सनाफोर दा खोनाबाय नामा ओमफ्राय दानिया जोंहा एसडिया मा होनो खालामबाय नामा मा होनदों नामा मावा मा होनो खालामबाय ना मावाया ना मा होनखोथाय
ओमफ्राय दाना जोंहा एसिमा मा होनदों औ गोथाव नांथारो गोरिब आबा नुदों। ओमफ्राय जोंहा गोरिबा अन होनदों। ओमफ्राय मेक्सेल अन ओमफ्राय जोंहा एसटिया अन ओमफ्राय जोंहा सनजिरा अन थेंक इउ भेरि माच अन थानायनि थाखाय। आं गोरिबा मा होनदों मा गोथाव मादै होनदों। गोथाव मादै नुदों। ओमफ्राय दाना जोंहा मेक्सेला मा होनो मा ओंखाम ओंख्रिल' सोंलायबाय थायोब्रा एफएम लागाव एफएमखौ होनदों आरो। ओमफ्राय जोंहा नायदो एक्सट्रा नुजाफैनो हादों गोजोननाय थाबाय नायदो एक्सट्रा जोंहा बिबोनांनिसिमबो। ओमफ्राय मानसियालाय बोरो मायाव दं थाइ बाजै होनो। आं खोमसिमोन सना दासो कारेन्ट फैदों एकदम लाइन गैयामोन मोनानिफ्रायनो लाइन गैयामोन खोमसिसोमोन नालाय। ओमफ्राय दा नै कारेन्ट फैनानै दासो गोजोननाय थाबाय आं। सार्जआनो हाबा बे मबाइल गंसेया आंहा मा प्रब्लेम जाखाङो नङो। ओमफ्राय आं गोरिब होननानै बुंहरबाय। जोंहा कल्पना आगै नुजाफैनो हादों। कल्पना जोंहा मसलेखाम बिनानाव सना आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। मा खोमसि खोमलाव जाखो आब'नो। जोंहा नै सोरबा गोदानफोर दङबा लोगो जा कल्पनाजोंहाय। कल्पनाया सिख्लासो दे सनाफोर कल्पनाया सिख्लासो लानो हागोन। बेहा सिंगेलसो सनाफोर आवग्रिनो हागोन। लोखिफोर कल्पना जोंहा फेसन डिजाइनारखौबो लोगो जा सनाफोर कल्पनाजोंहाय। जायनो ब्लु नांगौ आं ब्लु होनानै होगोन सनाफोर। ओमफ्राय जोंहा बिबारा जोंहा आगैया जोंहा मुजुबाय थेंक इउ भेरि माच। नायदो अबाव दं माथो जेबो नुवाखै बाजै नुगोन रसना नुगोन। नायदो जोंहा मिनि हरबाय जोंहा थेंक इउ भेरि माच बिबोनां सना। ओमफ्राय दाना बिबार मादै नुबाय। ओमफ्राय दानिया जोंहा बिबारा जोंहा आब' नुबाय दे सनाफोर दे अन थानायनि थाखाय थेंक इउ भेरि माच मेक्सेल अन। जोंहा माइनाव आरति अफिसियेल नुजाफैनो हादों। माइनाव आगैया माथो सिरि जाखो होनबाय। ओमफ्राय दाना सिरि नङा सना सिरि नङा। जोंहा माइनाव आगैखौबो जोंहा माइनाव आगैया दासो फैखादों ने। बरायनाय थाबाय जोंहा आगै सनाखौबो गोजोननाय थाबाय बिब'नि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय। 10 नि नेट पेक बहा नुखो आब'नो। आं मिथिया सना 10 थाखानि गैया ने नेट पेकआ 10 थाखानि मोना होमबा बेसेबांनिथो मोनो मिथियाथ'। मासे लासै फरायो रान दि सना फरायगासिनो दं। गोरिब आं माहाजोनसो होनदों आरो दे एसिमा मा होनो आं रायलायनो बादों मेक्सेल होनबाय। ओमफ्राय आं गोरिबा होनदों माइनाव मादै नुरबाय। ओमफ्राय जोंहा मडिमेक्स नुजाफैनो हादों गोजोननाय थाबाय बिबोनां सना आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय। जोंहा बिबोनांखौ बरायबाय बाजै फावदुर होनबाय थेंक इउ भेरि माच। लाइक होखैबा लाइक होदो सनाफोर। ओमफ्राय माइनावा जोंहा अन मेक्सेला औलै माइनाव लासैथार आंनासो मबाइल गाज्रि जाखो ना माखो होनो हाबा एसेबां गोबारै फरायबाय आङो मानो लासै खोनानांगौ जाखो। आं दा होख्राव नङा फदायानो जिजोबगोनहाय बाल नोंसोर। बिबार मादै मा गोरिबथार होनना बुंबाय। ओमफ्राय मा गोरिबथार होनदों आं गोरिबथार नुदों। ओमफ्राय जोंहा माइनावा एमाव खारलांबाय नामा होनदों आरो। फन फैदोंमोनहाय सनाफोर फन दैखाबाबो जाया एमाव खारलायबाय नामा होनो थालांबाय खोमालै। जोंहा आरदि बिबोनां नुजाफैनो हादों। जोंहा वेलकाम खालामबाय जोंहा बिबोनां सना गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय। गुड मर्निं होनो थेंक इउ भेरि माच। जोंहा ओमफ्राय जोंहा माइनावा मा होनदों खाथ'नोसै आं खाथ'आ र' दसे थाथ'
सोर सोर दङ र' ओमफ्राय जोंहा गोरिबा जोंहा हिनजाव नांगौमोनलै होनदों। ओमफ्राय जोंहा एसेमा मा होनदों खोनादों आब' अनामिका खोनादोंनो जा मदि मिक्सआ अन ओमफ्राय बिबारा मा होनो मेक्सेल आब'नो कमेन्ट फरायना हैदो होनदों। ओमफ्राय जोंहा आदिया लाइक दान थेंक इउ भेरि माच सनाफोर नै बारस' बुरस' फरायलाजोब्बाय आं 30 मिनिट्सनि उनावसो फरायो बाजै ओइ बारलाजोब्बाय आं सनाफोर दे आं बारलाना थांसै दे आं थबस्र' बारस'बायलै सनाफोर बाजै फावदुर मोखांखौ देखाय नोंखौ नायनो थाखाय थाबाय थानोसै आं रावखौबो रायज्लायाखै नोंजों रावखौबो रायज्लायखाया नोंजोंनो रावबो रायज्लायखाया नोंजोंना मा होनखोथाय सना। ओमफ्राय दाना मेक्सेला मा होनो नोंलाय एफएम जाब्रां गावनाय कमेन्ट फरायना हैदोनो हाय सनाफोर कमेन्ट फरायनायाव लेट जायो आं बालांबाय मोखांखौनो देखायथानोसै आङो मोखाङा ब्ला ओंखारफैबाय दायो कारेन्टबो फैबाय आं खानायखौनो खानाखैहाय सनाफोर खानायखौनो खानाखै मानसिया ओरैनो खिथुजोंल' फामफ्रिया दोनहरदों सनाफोर मोखाङा एसे देलायदोंमोन नै सना गानलायलायदोंमोन नोंसोरजों देखायफैनो आं बारस'बाय दे सनाफोर गाज्रि दा मोनसै सनाफोर थबस्र' बारस'ना फैबाय आं कमेन्ट बोथोरखौ जोंहा मस्ट वेलकाम आगै सना आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो थाखाय थेंक इउ भेरि माच लाइक दानो गोजोननाय थाबाय। ओमफ्राय मुरिसा मा होनो मोखांबो देखायाब्रा आं खारसैलै लोगो गैला आंहानो बाब मारै खारलाजोबनो नागिरला बायखोहाय बोरै जाला जोबसैलाय मानो खारनांगौ दे मानो खारनो नागिरखो मा जानायनि खारो नामा आंखौ गारनानै खारो नामा र' खाराबाल सनाफोर एसे सापर्ट खालामनांगोन ना बिबाजैखौबो एसे अननांगोन। ओमफ्राय दाना मा होनदों जोंहा जोंहा कनिमा अन बोथोरा ओमफ्राय एसिमा मा होनदों मेक्सेल मैया बेसे मोननाय वाइटिखौ WT खौ होनदों बेसेबां मोननायनो आंहाथ' बिराद खम फैयोहाय आगै ओंखायनो आं नोंनावसो सोंदोंमोन गावहा खिन्था हराबो माथो आयु बुहुदसो ना मा देलायना होनायसै आं कल हरना फरायना होनोसै आब'हाय सनाफोर दुखु मोननाय सनाफोर बारस' बुरस' फरायलाबायलाबाय थबस्र' बारस'ना फैलायबाय आं लोखिफोर। ओमफ्राय मेक्सेला मा होनदों खमथार फैदों ओइ माहाल' फैदों आंनाबो बिदिनो फैदों सना आं बिसासखौनो मोनला नोंसिनिखौ खम फैमारना बारा फैमार आंनाव खिन्थु खम फैयो मा जादों बुजिनो मोनला आं। ओमफ्राय जोंहा कनिमाया मोजांखा आब' खानाय खानाखै नै सनाफोर एकदम खिथुआव नै मेरायनानैल' दोनहरदों खिथुआवहाय आं खानायखौ बांद्राय खाना दै एसे अलसिया दबसो। ओमफ्राय दानिया जोंहा बोथोरा जोंहा अन ओमफ्राय एसेमा मा होनदों ओइ आब' मानो कमेन्ट बारबोखो आं कमेन्टखौ ना सनाफोर बयबो रायबाय थानायखाय बारस'बोबायलै सनाफोरनि बेनिफ्राय फरायनोसै होननानै एकदम हास्लाब नागिरा ओमफ्राय नेटाबो आंना बिराद स्ल' जायोलै जोंहाय मा प्रब्लेम जायोथाय बे सुनि न'आनो सुनिसो नाङा बेहाय आंनिया मा जाखाङोथाय। ओमफ्राय दाना सना दुखु मोना दे लोखि दे आंनि बिनानाव सना एसे मागै सना लोखि फुदुंहरबाय आं ओमफ्राय आं कल हरनोसै आब' जागोन ना जायो सना। ओमफ्राय दाना मेक्सेला मा होनो एथ' बिदि देलायो सोरबा बोरैनो बुरिनोसो होनदों असाइ आं बहा बुरिदों आंखौ बिदि बुरि दाहोन नोंसोरो आंखौ बुरि दाहोन आंहा दासो देरफुदों दासो उन्दै आंहा नोंसोरसो बोरायदों दा नोंनासो दारि रज'दों आंहाथ' दारि नोंहासो दारिबो रज'बाय बोरायबायबो आंहा दासो गोरलै आंहा दासो उन्दै। ओमफ्राय जोंहा एम्फौआ नुजाफैनो हाबाय बिबोनाङा वेलकाम खालामबाय जोंहा एम्फौ बिबोनां सना मस्ट वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो थाखाय थेंक इउ भेरि माच बिबोनां सना एपि। ओमफ्राय लाइक होबाय थेंक इउ भेरि माच 17 लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय दा मदिसा मा होनो एलबि फैबाय थानो होआखै रावबो रायज्लायलालै बाजै फावदुर आंजों मा होनदों एलबि फैबाय थानो होआखै रावबो रायज्लायलालै बाजै फावदुर आंजों मानो आंखौ लानो नागिरनायनि थाखाय नोंखौ रावबो सैला नामा
दाख्लैनो आंखौ लानो होननायनि थाखाय सैला नामा नोंखौ सना? सोर बेलाय सैया खिन्थालाय? आं दंना? आंनाव 24 मिनिटआवनो 12:13 आंनाव बिदि फैया आगै सना। आङो 2 घन्टा होबाबो ना आंनियावथ' मैया 10ल' फैना होबावदों 10 ओमफ्राय बेलासियावथ' गैया। बेलासिनि 1.5 घन्टा होनायाव ना 7ल' फैदों बेलासिनियावहाय। आं ओंखायनोथ' नोंसोर सोंदों आरो बेखौथ' मिथिनायनि थाखाय जेबो नङाना आगै सनामोन खिन्थालायनायनि थाखाय। मानसिफ्रा खिन्थायोना खिन्थाया मिथिया, बिराद खम फैदों। ओमफ्राय मानसिफोरखौ बुरजा नुबाबो आंनावहाय WTI फैया सना। ओंखायनो सोंबाय आरो नोंनावहाय मेक्सेल मोननाव माबायदि फैयोथाय बिबोनांनाव आं मिथिला। मेक्सेलासो आगैयासो मिथिसिगोन। मोखांनि महरानो गैला। पाउडार फुननायानो माथो नुदोंलाय? बेसेबां गुफुर नुवाखै आङो? बेसेबां समायना खथ' गोसोथोयो आंखौ दाबो जाम्बालाय। ओमफ्राय बिबारा मा होनो किस खालामनाया मबाइलनि ग्लासआवनो थाबोबाय आब'नो। नोंगौ आगै सना? थाबोबाय सनाफोर। ओमफ्राय दाना मरिसा मा होनदों जोंहा बुरियाखैलै दासो सिख्ला देरफुनाय नुदों माथो। आंलाय माथो थेंक इउ भेरि माच। जोंहा आगै सना बिदि होनांगौ सना। आंहा मरिसखौ बिराद अनखायो। नोंखौल' अनो आं सना। आं बे मेक्सेलमोनखौ अनखाला, खि जानायखौ अनखाला आङो बिबोनां सनाखौहाय। ओमफ्राय जोंहा कनिमाया मा होनदों? बारा रायज्लायनाङा आब', कमेन्ट फरायबाय हास्लाबा फथायनो आब' नोंहाय रायज्लायनोबो लुबैयो, लेब रायज्लायफ्लाङो सना। ओमफ्राय जोंहा मेक्सेला मा होनदों? FM मोजां माथो, मालाबा फैयो भिडिअ हगारब्ला आंनावबो होनदों आरो। ओमफ्राय दानिया भिडिअ हगारबा एसे फैसिनोबो नोंगौबो। ओमफ्राय भिडिअखौनो हगारथारनाय जायाना। ओमफ्राय दाना एपिया मा होनदों जोंहा? टाइम गैयाथ' आलाय आंहा दे थाथ'दो दे जेबो नङा दे। टाइम गैयाबा सना थां दे, जेबो नङा। ओमफ्राय जोंहा एसेमा मा होनदों? LBआवनो फैयो मेक्सेल होनो। LBआवनो फैयो होनदों आरो। ओमफ्राय जोंहा सनजिरा जोंहा अन होनदों। ओमफ्राय बिबारा आब' मा जागोनलै नोंजों होनदों। मा जागोनलाय नोंहाय सना? मा जाबावगोन? बिब' ओरैबायदि जाम्बिखा, दासो एसे लाइभआव फैनानैसो एसे सियान जाहांदों सनाफोर। जाम्बिखा नोंब'आ, मोनामलायनाय जाम्बिना जाम्बि मोनामखानायखा। मोजांथ' FM होनदों। ओमफ्राय जोंहा सनजिरा मा होनदों? कमेन्ट होनबाय सनजिरा जोंहा अन बिबारा जोंहा दादा सनजिर गुलु होनबाय। ओमफ्राय सनजिरा बिबार मानो होनबाय। जोंहा एसेमाखै मा होनो? खिन्थालाय आब', खिन्थालाया आब', आंथ' खिन्थाजोबो। आंबो खिन्थाजोबो सनाफोर। आं थगाय रोङा दे। आंहा एकदम फुला लाखुमा रोङा। ओरैबायदि फ्रिखा सनाफोर। दा आं मिथिनायखौ दा उन्दै गथ'फ्रा आंनिफ्राय मिथिबाय। ओमफ्राय नोंसोरथ' सिनियर नालाय आगै, नोंसोरो आंनो खिन्थाबाय, गोजोननाय थायो। बिदिनो सनाफोर खिन्थालायनांगौ मिथियैखौ। जों गावजों गाव शेयार खालामलायाबा बोरै मिथिनांगौ? गावजों गाव शेयार खालामलायबासो मिथियोना सनाफोर। रोङैखौ फोरोंनांगौ। आंबो जेनेबा आंनि रोंनायखिनिखौ गथ'फोरनो दानि गोदानफोरनो फोरोंनो हाबाय, बा नोंबो फोरोंनो हाबाय आगै। बिदि जालायनांगौ आरो गावजों गाव। दा बेसे एसएमआ बेसे जायो? ओमफ्राय एसएम एडआ बेसे जायो? ओमफ्राय नुदों। ओमफ्राय जोंहा मरिसा मा होनदों? जा समायना नुखादों आं हयले समायना नुखादों होनदों ने सना? र' आङो मबाइलखौबो मोजां लाबावनोसै। मबाइल मोजां लाबा मोजां नुगोन। दा मबाइला एसे बांद्राय गाज्रि नुदों। मबाइल दामिखौ लानोसै र' सनाफोर लासैनो, होमबा साबसिन नुगोन नोम्बाजैखौ। ओमफ्राय जोंहा सनजिरा अन होनदों। ओमफ्राय बिबारा गैया मा होनो? दादा सनजिर गुलु होनबाय जोंहा। ओमफ्राय मा होनो? जोंहा एसेमाखै सनाया एडआ मोननै जायो आगै सनजिर होनदों। ओमफ्राय जोंहा सनजिरा जोंहा अन होनदों। सनजिरा बिबार आइ लाभ इउ होनबाय। र'दे सनाफोर गाइखेर फैदोंदां दे। गाइखेर फैदों नंदां सनाफोर। गाइखेर
ओमफ्राय नाहरदोंमोन गाइखेर फैयाखै ओमफ्राय सनजिरा जोंहा अन ओमफ्राय जोंहा बिबार आइलाय बे हरबाय जोंहा ओमफ्राय मेक्सिला मा होनदों मोखां दिन्थिनायखाय सनजिरा गुरलाब फैबाय होनदों मोखां देखायनायखाय सनजिरा गुरलाब फैबाय ओंहाय सनजिरा लोखि सेराथारालाय नङाबा दहाय खारदोंसोमोन गैयामोन ओमफ्राय दाना मोजां नुनायखाय मेगन सादों बे आब' नोंखौ नोंहाय सुइटिबो नोंब'आ आं बारा देलाय रोंखाया सनाफोर आंनाव बारा मोखां सोखां साजायनाय जेबो बुस्थु गैखाया आं मेगनाव फुननो खाजल बेनो ओमफ्राय बारा देलाय रोङा खानायाबो नै गुजोब्बाय सनाफोर आं सिन्दुर थुनो हाया लोखिफोर ओंखायनो गाज्रि मोननो नाङा सनाफोर आं सिन्दुर थुवा मानसिफ्रा सोङो मानो सिन्दुर थुवा होननानै आं खानाय गुयो आंहा सिन्दुर थुबाथाय सनजिरा जोंहा होनबाय ओमफ्राय दाना जोंहा एसिमा मा होनदों जोबनायावबो मोननै जायो रागासो जायो आं एद जाबानो हो जोबनायावबो मोननै जायो रागासो जायो आं एद जाबानो आं बारा बुजियासै सना नोंसोर रायलायनायखौ ओमफ्राय दाना बिबारा मा होनदों राइट मेक्सेल होनना मिनिहरबाय ओमफ्राय दा सनजिरा मेक्सेल दंखायोमोन आं अन होनदों आरो ओमफ्राय दाना जोंहा सनजिरा बिबार होनबाय अन होनबाय ओमफ्राय आंहा भिडिअ एडिटिंखौनो खालामनो टाइम मोनासैनो ओमफ्राय दाना जोंहा फुर्निमाया मा होनदों सनजिरा अनामिका आब'खौ नुयैनि फैयाखैमोन दा मोखां नुनायखाय सुइटिबो खारेन्ट थांना होलायबाय सनाखौ दसेल' थागोन बे कारेन्टआ बेथ' थाब गोमोरखायो ओमफ्राय दाना आगै बिमा दादा सनजिर होनबाय ओमफ्राय बिबारा मा होनदों आगै सनाया दादा सनजिर होनबाय ओमफ्राय दाना दादा सनजिर गुलु गुलु होनबाय ओमफ्राय सनजिरा मा होनदों आं मैया आमेरिकानि सासे लोगो इउटुबजों रायज्लायदोंमोन WTनि सोमोन्दै ओमफ्राय इउटुबासो कनजुस खालामबाय दाना WTखौ होनदों आरो ओमफ्राय दानिया जोंहा फुर्निमाया हार्ट हरबाय थेंक इउ भेरि माच सनजिरा ओमफ्राय बिबार थोनहरबाय ओमफ्राय दानिया जोंहा कनिमा मा खालामदों होनहरबाय कनिमा मा ओंख्रि जाखो होनहरबाय जोंहा सनजिरा ओमफ्राय जोंहा मेक्सेला बिबार होनबाय बिबारा दादा सनजिरना मिनिहरबाय ओमफ्राय जोंहा मेक्सेला ओमफ्राय जोंहा हार्ट हरबाय थेंक इउ भेरि माच कनिमाया मा होनो दं ओरैनो सनजिर होनबाय ओमफ्राय दानिया जोंहा सनजिरा मा होनो आंनि नामखौनो लाया कमेन्ट फरायनाया बिबार थाला आं हाबाब सना सनजिर लोखि आंनि जिउ सना खि फिथर हांगार फिथर सना फिथर मानो लाया जाखो आंलाय मानो लाया जाखो एथ' अनो नोंखौ सना ओमफ्राय आंना मन' जायै समावनो 250 जाखाबायमोन आब' ओमफ्राय मोनसे भिडिअ भाइराल जाना थाब मन' खालामनो हादों आं आब' बिदिसो ने सना ओमफ्राय आंनाथ' जागोन ना जालाथाय आं बुजिनो मोनला सनाफोर आंना जागोन ना जायाथाय आं आगयनो हागोन ना हाया आगयनो हायाबाबो थाथोंसै सनाफोर मेम'रि हिसाबै जाखिनि हायो नायनायसै थेवबो नाजाबावनोसै र' बेसेबां आगयनो हायो ओमफ्राय दानिया जोंहा बिबारा मा होनदों मेक्सेल बहा खारबाय थायो होनदों आरो खारबाय थाखो होनदों खारबाय थायो होनबाय ओमफ्राय सनजिरा जोंहा कनिमा होनबाय कनिमाया सनजित आंना ओंख्रि गैया दिनै होनबाय कनिमा आगै सनाया ओमफ्राय दाना सनजिरा अनबाय बाय बाय बाजै फावदुर होनबाय थांसै सना दानो ओमफ्राय सनजिरा बाय बाय आं अनल'नो देहाय थांजोबथारदो सनाफोर थांजोबदो गासिबो थांजोबदो बिबारा मा होनो मेक्सेल आं गार्लफ्रेन्डजों लाइन मारि हैबाय थायो नामा होनदों मेक्सेला ओंहाय लाइन मारि खोमा ओमफ्राय कनिमाया मा होनो जाखांबाय नामा सनजित नोंहा होनदों ओमफ्राय दाना मरिसा 18 लाइक दान बाय बाय थांसै सना मरिस थांसै लोखि सना दे थांदो सना दे टाइम गैयाबालाय माथो ओमफ्राय मेक्सेला मा होनदों दं बिबार कमेन्टखौनो नेबाय थानांगौ ओमफ्राय सिरि नायखोमाना दं नोंसोर कमेन्टखौ नोंसोर रायलायना सनाफोर आं माखासे आं फरायबाय गावजों गावबो एसे रायलायना लोखिफोर मा नांगौ रायबाय थायो नोंसोरलाय
खनिमाया आं थांनोसै आब'नो दे आगै सना दे थांनो दे ओमफ्राय आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ दे थेंक इउ भेरि माच सनाफोर गोजोननाय थाबाय दसे सम आंखौ सापर्ट होफैनायनि थाखायबो नोंसिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय हरबाय सनाफोर औ नंगौना नङालै मेक्सेल होनबाय ओमफ्राय जोंहा नायदो मा होनदों दासो जोब्बाय बाजै दासो जादों बाजै होनबाय आरो थेंक इउ भेरि माच आगै सना माया जाखो लोखि ओमफ्राय जोंहा मेक्सेला मा होनदों नङाथ' बिबार होनबाय ओमफ्राय जोंहा एसिमा आगैया मा होनदों AR राइदाव लांनि LB होनाय टाइमाव आंना कमेन्ट गोदान सोमोन आब'नो कमेन्टआ मा होनो AR राइदाव LB होनाय टाइमाव आंना चेनेला गोदानसोमोन आब'न बिदिसो ने आगै आंनियाबोथ' आङो जिखुनु जाया LB होनाया आङो एप्रिलनि 8-9 थारिखसोनिफ्राय होदों आं आगै एप्रिलनिफ्राय होदों आरो ओमफ्राय होदोंबाबो आं एफा माने गोबाव होआखैमोन आं सिगाङावहाय दसे होदोंमोन नामाथाय बावलायलांबाय आं ओमफ्राय होमबाबो सिगाङाव एसे मोजां फैदोंमोन सिगाङाव मिसाखौलाय मा बुंनो सनाफोर आंनियावहाय बिदिनो 20 गाहामसिम 20नि एबाब फैदोंमोन ओमफ्राय नै दा मा जाखोथाय 9 गाहामल' फैयो 8, 7 बिदिल' फैयो सनाफोर बुजिनो मोनला मानि थाखाय बिदि फैदों ओमफ्राय आंहा नोंसोरखौहाय सिनियरखाय मोनथियो खोमा बा नोंस्रा मन' जाग्रोनायखाय नोंसिनिफ्राय एसे मोनथियोबा मोजां मोनो आरो सनाफोर खिन्थालायोबा ओमफ्राय बिदि साननानै सोंनाय जाबाय आरो सनाफोर दिनैहाय जोंहा मेक्सेला मा होनदों हार्ट हरबाय थेंक इउ भेरि माच जोंहा मेक्सेल हारबाय नाजावबाय ओमफ्राय दानिया जोंहा औ मेक्सेल होनबाय हार्ट हरबाय सनजिरा खनिमा आं ओंखाम जायाखै होनबाय सनजिरा जोंहा हार्ट हरबाय ओमफ्राय जोंहा मेक्सेला होनबाय थेंक इउ भेरि माच बिबारा जोंहा मिनि हरबाय मेक्सेल होननानै ओमफ्राय दाना सनजिरा मेक्सेला अन बाय सनजिरा अन ओमफ्राय दाना बिबारा मेक्सेल होनना मिनिबाय सनजिरा अन ओमफ्राय दानिया मेक्सेल होनबाय मा खालामदों बिबार नोंलाय नुबाय ओमफ्राय दाना MMB जोंहा नुजाफैनो हादों ब्लगा मस्ट वेलकाम जोंहा आमायसे गोजोननाय थाबाय आं दहाय भिडिअ नायदोंमोन नोंखौ माबायदि होननानै नोगोद दारि दंखायोहाय सयथिबो दारि बराथार जोंहा आमायसोआ दारि मिनाना नङा आरो दारि सुमुथार ओमफ्राय दाना मा मैगं जानाय आनैसो होनबाय जायाखै सना दालिसो ओमफ्राय सबायबिमा भाजा ओमफ्राय नाबा नाबि दंदेरो मा होनो जोगोनार बिजौ एवनाय बिदि जागोन आरो दा सनजिरा जा अन बिबारा मा होनो उन्दुना आब' नोंनि LB नायदों दे सना दे नायदे लोखि दे मोगथाङावबो नुवा बे फनाव नायदो नोंबो हामफेफे दुमफेफेखौ नायबाय था संग्राय मोखांखौ ओमफ्राय सनजिरा जोंहा अनल' होनदों ओमफ्राय दाना मेक्सेला मा होनदों SM बहा खारखो मेकरि होनबाय ओमफ्राय दाना जोंहा सनजिरा होनबाय आब' नोंनि खय मास जाखो चेनेला ओरैनोथ' आगै आंना खुलिनाया आं खिन्थाखाबायना नभेम्बर 20 तारिख 2023 निफ्राय ओमफ्राय खिन्थु आं रानिं भिडिअ होआखै मालाबा होदों मालाबा होआखै बिदि आरो ओमफ्राय आङो जिखुनु जाया इउटुबनि सोमोन्दै एसे मोदोमाव नांनायानो आं बिदांमोननि इस्लारिमोननि LBआव हाबनायनिफ्राय एसे गुरुत्थ' लादों आरो नङाबाथ' सिगाङाव आङो जा हराव बिदिनो हरनि 12 गाहामसिम जि सापर्ट होफैयोमोन ना नों गोसोआव गैया बिसिनाव मा होनो जेरिमोननाव ओमफ्राय एमावमोन जेदि ओमफ्राय जोमावमोननाव ओमफ्राय सुमितमोननाव ओमफ्राय नोंसिनावबो हाबोमोन ना आङो नों खेल गैया आं गावसिनावबो थाङोमोन माथो आंखौहाय जिदिमोना लेंलांमोनाथ' एसिमनाव थांनो होननानै लेंलांलायोमोन ना ओमफ्राय माबानाव संगिनाव थाङोमोन आं संगि बिमानाव ओमफ्राय संगि बिमा ओमफ्राय जेकेमोनाव हाबैमोन आङो गावस्रा खेल गैला खोमा आंखौ आं बे समाव गोदानसोमोन ना आंनाव बे समाव साबसक्राइबारानो 225 ना 218 ना बेसेबांल' दंमोन बे टाइमावहाय आं नोंसिनाव होनबानो आं गिदिंखायोमोन आरो ओमफ्राय दाना मेक्सेला माना हा बहा लाइन मारिनाय नुखोब्रा होनदों ओमफ्राय दानिया जोंहा बिबारा मा होनदों गोमाबाय थायो आब' मेक्सेला ओंहाय मेक्सेला मोजां नङा बिबार दा लगायब्रा होनदों ओमफ्राय दाना एसेबा मा जोंहा मा होनदों मेक्सेल सना ओमफ्राय बिबारा मा होनदों नों खारबाय थायो ना मेक्सेल होनबाय ओंहाय मेक्सेला मोजां नङा खारबाय थायो सना SM होनबाय ओमफ्राय दाना दं अनलाइन नायगासिनो होनबाय दाना जोंहा एम खाम्फाबो नुजाफैनो हाबाय सनाया गोजोननाय थाबाय जोंहा एम खाम्फानिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय हरनाय थाबाय बरायबाय जोंहा बिबोनां सनाखौबो हेल' हाय होनबाय गोजोननाय थाबाय लाइक होआखैबा लाइक होदो सनाफोर फनाबो सुइस अफ जासिगोन दसे उनावनो
चार्जआव होनासो एसे चार्जआव होना रायलायखानांसिगोन सनाफोर थांखासिगोन नै गैला माथो खालामबावनो उपाय गैया उपाय नट ओमफ्राय दानिया मा होनदों आंना टाइम जाबाय थांबाय आं अनामिका दिनै नों एथ' लेट होबाय एलबिखौ जेबो नङा सना दे थां दे थांहो होलांखादो दे जेबो नङा ओमफ्राय एम खाम्फाया मा होनदों सालथे होनबाय मेक्सेला मा होनदों औ सालथे थाथ'दो दसे होनदों ओमफ्राय दाना मेक्सेला बिबार थांथ'दो होनबाय ओमफ्राय जोंहा बिबार थाथ'दो होनबाय ओमफ्राय बिबारा मा होनो आंनि टाइम आरो मानि टाइम होनदों गावहा एलबि होसिगोन मेक्सेला बेनि थाखाय आरो जेबो नङा सनाफोर खमायहोलांदो थांहोलांदो जेबो नङा आंना मैयाजों 6 मान्थ जाबाय चेनेलाबो आंनियाथ' बेसेबां जाखोथाय आगै खिन्थु आं रानिं भिडिअ होनाया मथा मथि आं जानुवारिफोरनिफ्राय एसे रानिं होनो माने आं सिगाङावहाय माबाल' खालामोमोन रिल्सल' बानायोमोन ओमफ्राय दाना जानुवारि 1 थारिखनिफ्राय आङो ब्लग भिडिअ बानायबोदों निउ इयारनिफ्राय पिकनिक जानायखौ एसे खालामदावबोदों आं सनाफोर बेनिफ्राय मोनफा मोनफा साननैजों बा सानथामजों मोनसे बिदि होदावबोदों आरो लासै लासै ओमफ्राय थेवबो एफा मानि होआखैमोन दासिमबो एफा मानि भिडिअ गैखाया आंनाव ओमफ्राय 6 मान्थ जाबाय होनदों आंनाबो जाहैसिगोन नामाथाय बिदिनो ओमफ्राय बिबारा आंनाव कल फैदों र' होनबाय ओमफ्राय खाम्फाया मा होनो आं सालथे जागोन दे सालथे जागोन दे होनहरबाय ओमफ्राय मिक्सआ मा होनदों आं एलबि टाइम बिबार होनदों दे जेबो नङा थांहोलांदों सनाफोर बहा बि आमायसो होनदों ओमफ्राय दानिया जोंहा एम खाम्फाया मा होनदों एम बाजै एखि होनहरबाय ओमफ्राय बिबारा मा होनो औ दे आंबो थांगोन मेक्सेल होनबाय आंबो थांगासिनो दंथ' ओमफ्राय मेक्सेला जोंहा अन होनबाय ओमफ्राय दाना सोर आनैसो मैसोलै बिगुर मा होनदों सोर आनैसो मैसोलै बिगुर मा मैगं जानाय होनदों आरो ओमफ्राय दानिया एम आनैसो मैसो नुदों ओमफ्राय दाना एसमा मा होनदों खाम्फा खि बहराव देरहाबा आंनो 3 लाख हरखोमा दे ओखि नुदों ओमफ्राय जोंहा ओमफ्राय एन हाउसआ नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम जोंहा आब' सना आंनि लाइभ स्ट्रिम नुजाफैनो थाखाय गोजोननाय थाबाय लाइक दान आगै दासो सार्च जादों आंना जेबो नङा आब' सना दे जेबो नङा लोखि ओमफ्राय एसेमा मा होनदों आमायसो मा फाल्थु नुखो सिनायासै आं होनदों आरो ओमफ्राय दाना एन हाउसआ मा होनदों जोंहा थाथ'दो थांहो होलांदो नामा आगै होनदों हो थांहोलांदो नामा आगै होनदों थांहोलांदो नामा आगै होनदों आं बुजियासै आब' सना होननायखौ ओमफ्राय दा एम खाम्फाया मा होनदों एम बाजै खि जागोन एकाउन्ट नाम्बारफोरखौ हरखा होनबा हरखुमानो हागोन होनदों आरो हरना हो ओमफ्राय दाना जोंहा एम खाम्फाया मा होनदों एना कुन्जु मा खबर हो होनदों एनआइ बिखुनजो मा खबर हो होनदोंमोन खोमा गैया ओमफ्राय मोजां खाम्फा साम्फा होनदों आरो ओमफ्राय दाना एन हाउसआ जा मिनि हरबाय जोंहा आब'आ बिराद जाला आब' आंहाबो कारेन्ट गैया मैया फिसाजोखौ टिउसन लायनाया खारबाबो खास्लाबनो हायाखै बार अखा फैनानै जा ओमफ्राय नोंनि एलबियाव आं दंमोन ना होमबा अखा हाबाय आंहा खाथार बोलायबाय आं बिराद गियोना बे अखा खोरोमनायखौ खाथार बोखादों आं गोबाव थानो हायासै नोंनावबो गिसोगारोहाय आङो बारहुंखाफोरखौहाय नानिखौ लायनाया खाथारबोदों आं मैया दामालाय बहा चार्जआवसो होदों नै आङो चार्जआव होनासो रायलायदों सनाफोर चार्जआवसो होदों फनखौनो ओमफ्राय दानिया जोंहा सुमिता मुसाहारिया नुजाफैनो हादों मस्ट वेलकाम जोंहा आगै सना आं दोनहां नुजाफैनायनि थाखाय नुजाफैबाय जोंहा बिनानावा गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिम नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच हाय आब' गुड आफ्टारनुन जोंहा आगै सना गोजोननाय थाबाय ओमफ्राय दानिया जोंहा एन हाउसआ जोंहा मिनि हरबाय आब' ओमफ्राय एसेमा जोंहा आगै सनाया होनदों ओमफ्राय दाना एन हाउसआ मा होनो आगै होनना मिनि हरबाय खाथारबोदों आङो नानिखौ टिउसनाव लायनायाना आङो 7था जाखानोसैमोन हजोंहायनो थाबाय थानांबाय अखा हानानै ओमफ्राय जे जायगायाव टिउसन लादों बेयाव नेथ'बाय आरो
एथ'बाय थाबाय अखा हाबाय थानायखाय आं माबायासै आरो आं दसे थाबावसै र' ओमफ्राय दानिया सोर दंबावो एसे कमेन्ट हरना होबावदो सनाफोर आंनियावहाय WTN मानि थाखाय फैया जाखोथाय एसे मागै सना आं बिराद दुखु मोनबाय मा जाबावगोन जाखो WTबो फैया आं आवगायनो हागोन ना हालाथाय आंनिया बेखिनियैनो थासिगोन खोमालै आवगायनो हानाय नंला बायदि मोनबाय आं ओमफ्राय दानिया जोंहा MMBआ जोंहा अके होनबाय जोंहा आमाइसोखौ दहाय नायदों आङो माबायदि बाल नायथानसां होननानै नुदों ओमफ्राय नोंसिना न'आव बहा मोनलाय आमाइसोना न'आव बहा मोनलाय माथो मा होनो नालिमोनजोंसो लोगो हमहैदों नालि ना मा होनोमोनलाय नालि फाग्लाजोंसो ओमफ्राय दानिया जोंहा एन हाउसआ मा होनो खाम्फा साम्फा आगै फैयाखै नामा आफा होनदों आरो ओमफ्राय दानिया जोंहा हागोन दे होनदों हागोन ना हायाथाय आगै आं मिथिला आं आवगायनो हानाय नङा बायदि मोनबाय मानो होनबा मालाय बिसोरो मानसिफोरनिखौ नुयोबा एसे गोसोफ्रा आं आवगायनो हानाय नंला बायदि मोनो आं आवगायलांगोन बायदि मोनला मानो होनबा भिडिअखौ मोजां रोखोम बानायनो मिलाया टाइमानो ओमफ्राय एलबि होबाथाय भिडिअ बानायनो टाइमखौनो मोना ओमफ्राय आंनि दोनखांबाबो जाय मानसिया आंनाव फैदों आं बेखौ एसे सापर्ट खालामनो लुबैना थांनो लुबैयो ओमफ्राय बिदिजोंनो टाइमानो थोआ आगै आंनो ओमफ्राय एनाय बिखुनजो गैया साम्फा खाम्फा आं फैयाखै होनदों आरो ओमफ्राय दानिया जोंहा हारसा आयौ मा हाया बेलाय होनदों आरो हायो मा हाया बेलाय होनबाय हायो मा हाया होनबाय आरो जोंहा आब'आ ओमफ्राय दानिया जोंहा एसेमा जोंहा गैया होनदों ओमफ्राय एम खाम्फाया बाय बाय होनबाय दे थांहो होलांदो सनाफोर थांहो होलांदो लासैनो आंबो दोनलांसै लासैनो आंबो द्रोद थांनोसै थांहो होलांदो जोंहा मेक्सेला होगासिनो दङ मेक्सेला होबाय सनाफोर लासैनो थांहो होलांदो साफा ओमफ्राय आङो चार्जआवसो होदों नै मिनिनानैसो थैगोन चार्जआवसो होगासिनो ओमफ्राय जोंहा मिन्थु बर' नुजाफैनो हादों जोंहा बरायबाय जोंहा आगै सनाखौबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच आगै सना गोजोननाय थाबाय बहा हो महापुर ना मा गोदाय बा महापुर ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया 20 लाइक होनबाय थेंक इउ भेरि माच सना आमाइसो लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय दाना मोन्थुआ मा होनदों आबम आकबर होनदों आरो आबम अकबर लाइक नहीं किया तो लाइक कीजिए मुन्टु बराना बर' बाय बरासोनो माथो ओरैहाय सोरबा बर'खौ मानो ना बर'सोना बियो बर'सोथ' आरो बियो मुन्टु बर'सो ओमफ्राय सोरबानि बर' लिरनायासो बेलेग लिरनाय मोनो आङो बिअ आर एसो लिरो सोरबा बायदिया जोंनि बर'फ्राबो ओमफ्राय दानिया जोंहा एन हाउसआ मा होनदों बाय बाय सनाफोर आगैमोन दे आब' थांहो होलांदो दे ओमफ्राय दा सुमिता मोसाहारिया मा होनदों थेंक इउ भेरि माच सनाफोर सोर दङ दसे थाबावनोसै आं दसे थानानै आंबो दोननोसै एसेमा जोंहा होनदों थेंक इउ भेरि माच आगै सना एसेमा आगै नोंना ओमफ्राय बिमा बिफानि न'आ बहा होनदों खिथालाय जोंहा सना नोंनि बिमा बिफानि न'आ बहा नोंस्रानि आइमोननि न'आ बहा होनदों आगै आं दासिम मोनथिनाय जाफेराखै खिन्थालाय आगै मा जायगायाव होनदोंमोनथाय
माखो एसे माखै सना गसाइगाव गसाइगावआव सिनायाखै आंनाबो ना सेरफांगुरियाव ना आंनाबो सेरफांगुरि गसाइगाव मा जायगा आगै नोंनिया आंथ' गसाइगाव थाङोना गसाइगाव थाङो श्रीरामपुर थाङो ओरैहाय 12 बैसा आलिपुर जों थांजोबोमोन आगोल समाव जे रास मेला जानो थाङोमोन कालि फुजायाव थाङोमोन जों गसाइगाव ओरै नाबाथिंजाय 12 बैसा आलिपुर थांजोबोना आरो जों गसाइगाव थांखायोना जोंनिया गसाइगावनिफ्रायबो बारा गोजान जायाथ' आधा घन्टानि एसे बारा लायो आरो ओरै जों थब स्र' बारस'लाङो माबाजोंहाय मा होनो गुरफेलाजोंहाय बारस'लाङो जोङो गुरफेलाथ' होना र' मा बाजार मोनलाय बेखौ ओइ बामुखुराथिं थांग्रा लामानिया र' बिथिं जों ओरै बारस'बोयो कलेज खाथिनि कलेज खाथिनि मोजांथ' आरो गसाइगावआवबो थांबाय थाखायोना गसाइगाव थाङो 12 बैसा थाङो जोङो आलिपुर थाङो बिथिंयैनो बांसिन थाङो सनाफोर ओमफ्राय जेब्लानाखि बै फुजा टाइम फैयोमोन ना जोङो बिथिंयैनो लायजोबोमोन बे मा होनो बेग सेग मा नांगौ देलायग्रा एरि हजों बेंगलावसो थांजोबखायोमोन जोङो बिथिं थांजोबोमोन ओमफ्राय दासो हाबा जानानै थांनो मोनला ओमफ्राय जोंहाथ' सेरफांगुरिनि एसे बारनानै आरो ओमफ्राय कुसुगावनि आगोलाव मोनो जोंनिया दतमा थांग्रा लामाजों थाङो अक्सिगुरि होनो जोंनिया दतमाजों मोनसे थांग्रा लामा दंना बारस'लांग्रा बेजों क'क्राझार बारस'लांजायो बेजों हाबलाङो जोंनिया होमबाबो जोङो थांनाया बिथिं थाङो बालांगाजों थांजोबोमोन दतमा जानानै ओरै थाङोमोन जोङो बावहारागुरि ना मा होनोमोनलाय बिथिं बारस'लाङो जोङो गसाइगाव थांबा बिजों थबस्र' बारस'लाङो आरो बिदिनो थांबाय थाखायो गसाइगावआवहाय जोंनिथिंजायसो ने आगै नोङो ओमफ्रायसो रङियाव हाबा जाहैदों आरोना दे मोजाङानो मालाय मोजाङानोथ' आरो ओमफ्राय मा मावो होनदों जोंहा बेवाइया मा मावो मा खालामो होनदोंमोनलाय आगै जोंहा बेवाइया मोजाङानो दे मोजांसो जानांगौ मोजाङानोथ' आरो कारेन्ट थांबाय कारेन्ट थांना होलायबाय कारेन्टआनो सुनिसो दसेखौनो थादेरा फाग्लासो सोर दंबावो होनबा रावबो गैला नामा गैलाहाय जि आवाज फेना सोर दंबावोबा सनाफोर सोर दंबावो ना गैला रावबो गैला नामा माथो 10 जन गाहाम देखायदों माथो रावबो रायलायासै बुंसेबोलाय रायलायला नामा रावबो आंजोंलाय रावबो रायलायला रावबो रायलायजोबनो बाखो ना माखो रायलायला रावबो आंजों रायलायला रावबो आंजों जोंहा आमाइसोआव दं मेट्रिकखौ बावरागुरि स्कुल होनदों आंहा आब'नो माइट्रिकखौ बावरागुरि स्कुल होनदों ओमफ्राय बामुनखुराजों जे थांग्रा अदे दङ बेखौ होनदों आङो बावरागुरि होननानै मोनसे बाजार जाग्रा दंना बामुनखुरा आमिन खाथाजों जे थाङो बिथिं जे मोनसे बाजार दंना बेखौ बावरागुरि होनदों आं बावरागुरि बाजार दंना
Onima boys. Onima boys. Most welcome, Onima boys. Mary live stream Anakile, thank you very much. Hai dong, गोजोननाय थाबाय. लाइक होआखैबा लाइक हो, अननानै लाइक होना हो. बर'ना मा जाखोथाय बुजिनो मोनलाय लांला. ओमफ्राय बिल्डिं बानायगासिनो आब'. नोंस्रा बिल्डिं बानायदों? आगै दे बानायनांगौसो सना, मोजांसो. बेवहाय साख्रि मावखायो खोमालै ने आगै? अनिमिसो ने, अनिमि बयससो. अनिमि बयस. होनदों, थेंक इउ भेरि माच. प्लीज लाइक दीजिए, लाइक नहीं किया तो लाइक कीजिए. दोनसै खोमालै आं. नोंनालाय आब' न' बानायगासिनो होनदों. आंनिया ओरैनो सिम्पोल जायाखै, ओरैनो फुलवाल'सो, ओरैनो थासाबनो आन्थाल'सो. जोंहा नंगौमाया गामियावसो थांखानाय जागोनदां, टाउनाव थानाय जानाय नंखाया खोमा. ओंखायनो बानायाखै. ओमफ्राय आरो थानायाबो दासिमबो फिक्स जायाखै जोंहा, बहा थामारो. बेनि थाखाय ओरैनो फुलवाल'सो होदों, न' मोजां लुवाखै. ओरैनो खुनुरुखुम थानो आन्थाल'. लेट्रिनखौ मोजां बानायदों, लेट्रिनखौ सारहोदों जेनेबा. ओमफ्राय खिन्थु न'खौ मानसिफोरबायदि डिजाइन मोजां बानायाखै आरो, जाब जुब थानो आन्थाल' बानायदों. नायनोसै र', दासिमबो थानायनि कर्स जायाखै जोंहा. थामारनाया बहा थामारनाय जायो. ओरैनोथ' हायाथ' दं लानाया, एसे मोननै मोनथाम लानानै दोनदों. होमबाबो बहा थाथायगोन दाबो फिक्स जायाखै. नायनोसै. मा मावो होनदों बेवाइया खिथालाय? मा मावो? मा साख्रि मावो बेवाइ खिथालाय? नानि सेन्टार जादांनै टेबोलाव मोननानै. मिस्ट्रि मावो होनदों आब'नो. सना मिस्ट्रिसो मावोनो ने? मिस्ट्रिसो मावो होनदां आब'नो. इसरागै आं नायस्लाबाखै सना. नङालै आब', न' बानायगासिनो होनदोंनो. सना आं नायस्लाबाखै लोखि, दासो नायदों मोजाङै. बिल्डिं बानायग्रासो आब' होनदों. आगै सना दासो नायबाय नै आङो, दासो. दासो नायदों सना, आं दा सिनायबाय. साख्रि मावा आब'आनो. नंगौना आगै? दे आगै, गासिबो समान नङा खाफाला, रावनाबो बाहायग'आ समान नङा. बन्द'सो माथो.
एसे मागै सना गोजोननाय थाबाय दे सना दे बिब'जों रायलायफैनायनि थाखाय जा सनजिराबो बायबाय ने एसे मागैयाबो नो बाय आब' होनबाय बाय मा जाखो नो थौ सनाफोर होनबा भेक्सिनाव थौदो आंबो दोनसै दे लाखिबाय दे बाय बाय सनाफोर बिब'खौ सापर्ट होफैनायनि थाखाय बिबाजैखौ सापर्ट खालामनो थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर दे सनाफोर दे गोजोननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय बावहरबाय बयनिसिमबो थेंक इउ भेरि माच सनाफोर आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय दोनसै सनाफोर दा सारिथायाव एसे सापर्ट होफैदो जाय जाय सापर्ट होफैनो हायो अननानै एसे सापर्ट खालामबानो जाबाय एसे मागैनाव दिनै थांनो नाजागोन आं सना ओरैनोथ' एसे मागै नोंना खयथायावब्रा टाइमखौनो आं दासिम मोजां मोनथिया नोंनिखौहाय खयथायाव खोमारो टाइम होखायोबा मोनसे गोसोआव थानाय फैयोना टाइमखौ खिन्थायोबा हेल' आं दोनसै दे सनाफोर दे बाय बाय सोर सोर दंमोन बयनिसिमबो गोजोननाय थाबाय जोंहा आमाइसोनिसिमबो बाय बाय गोजोननाय थाबाय आमाइसो सना आमाइसो हेन्डसाम दोनबाय आं सना बाय बाय दे बाय बाय दोनबाय आङो लाखिथ'बाय सनाफोर